नोंथांमोना बयनिबो जासिहरबाय आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ बेनि थाखायनो आंबो नोंथांमोनजोंहाय सावरायनो फैनो हाबाय स' लोगोफोर सोर सोर दङ नोंथांमोनजोंहाय सावरायनोसै होननानै दिनै नैबे फेस्लास समाव नोंथांमोनजों नुजाफैनो हालायबाय थेंक इउ स' माच आंनि आंगो लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नमस्कार एसे ओरै बेरायनोसै आरोना सोरबाफोर लिंकआव दङबा फैनो हासिगोन आरोना दायो दसे एसे लेट जाबाय आरो टाइमा आंनियाहाय लोगोफोर स' एसे लेट जाबाय आरो ना जोंहा सफैनो हादों गिबियावनो नै ओरैसै लाइक दन थेंक इउ स' माच आदा लेटन आंनि बे फेस लाइभ सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय आदा लैथ'निसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बाजै अनसुलि सफैनो हादों नै ओरैसै थेंक इउ स' माच बाजै अनसुलि आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय साबायखर थाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नै जोंहा बाजैया सफैबाय एड खालामफिनबाय आरोना ओमफ्राय जोंहा नै ओरैसै मा खबर जाखो मोजां जोंहा थेंक इउ स' माच बाजै नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय इनभाइट खालामनायावहाय आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय बाजै एस एम बड'निसिम जोबोर जोबोर साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाजै जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा अनसुलि बाजै लाइक दन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लैथुन मा होनदों नै ओरैसै अनसुलि सना दं माथो ओरैसै औ दङ आरोना जोंहा दङ ओमफ्राय आं एसे बेरायबाय आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय आंनि गासैबो आंगो लोगोफोर आंनि इउटुब फेमिलिफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनोबो अननाय आरो सिबिनायखौ नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय जासिहरग्रोबाय आसा खालामो इसोरनि उनाव जों बिदिनो मोजाङै दैदेनलांनो हागोन ओमफ्राय जोंहा वेन्दा फर गेमिं हेल' थेंक इउ स' माच हाय हेल' ओमफ्राय जोंहा लाइक होबाय थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोन थाबाय अनसुलि बाजै सोरथो जाखो सिन दाना आदसा नायदो सिनायगोन आरोना जोंनि इउटुब लोगोफोर गासिबो ओमफ्राय अनसुलि बाजै औ आदा लेथन औ ओरैसो ओमफ्राय सोर बेलाय औ मोजां नाय आदा मोजां नाय अब्ला सिनायगोन आरोना मोनाबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच नैबे गोजोन मोनाबिलि समाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो नोंथांमोना नुजाफैनो हाबाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा नै ओरैसै अनसुलि आगै भिडिअ'खौ नायना हरदो ओरैसै जोंहा लेथन आदायाबो ओमफ्राय जोंहा रादाय बर' सफैनो हादों सोर बेलाय अ मोजाङै नायदो रादाय बर' थेंक इउ स' माच ओमफ्राय बाजै नामा औ बाजैयानो ओमफ्राय जोंहा रादाय ब्र' ब्र' निउ फेन आदसा थेंक इउ स' माच नोंथ' आंजों लोगो दंखायो रादाय ब्र' आंखौहाय जुदि नोङो गोदानबा आंखौहाय लोगो खालामदो आरोना थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय अनसुलिया औ आदा लेथन ओरैसै होनबाय ओमफ्राय जोंहा नै ओरैसै चेन्नाइ मोनाखै आं ओरैसै सिनाय मोनाखै आरोना आदा लेथन ओरैसै ओमफ्राय जोंहा औ होनदों आरोना ओमफ्राय आस्सा नोंनि गार्लफ्रेन्ड ना होनदों नै ओरैसै ओमफ्राय जोंहा दन जाबा थेंक इउ स' माच दन जाबाय थेंक इउ स' माच दान खालामनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय खोन्थाना होब्रा ओरैसै ओरैसैलायनो खोन्थाना होनो सोर बे आगै होनदों मोजां नायदो नोंथांमोननि लोगोफोरजोब गासिबो अके थेंक इउ स' माच बाजै रंजालि नुजाफैनो हादों थेंक इउ स' माच ओमफ्राय लाइक दं थेंक इउ स' माच बाजै रंजालि जोबोद साबायखर थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर बयनिसिमबो ओमफ्राय जोंहा माथो थारामोनलै लां दिनैसो नुदों दन जाबाय ब्र' आदसा थेंक इउ स' माच दिनैसो आं नोंखौ नायबाय थाखायो आरोना आइदि हर सार होनदों आरोना आइदिखौ हरगोन दंखायो ओमफ्राय जोंहा हिर'सो सफैनो हादों थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नैबे फेस्लाय जौस्राङाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय हिर'सोनो ओमफ्राय जोंहा आंबो जयेन जागौमोन जयेन जागौमोन आरोना हिर'सा आयै गाबोन खालामसै नामा आं नै दासो एमबि सोनानै गावनो एमबि सोनानै होनाय जाबाय आरोना ओमफ्राय आं एमबिखौ होनो हालामोन आरोना मानोना आंहा एमबि गैलामोन आरोना आं 19 थाखानिहाय सोबाय आरोना लाइक दं थेंक इउ स' माच राधा थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच ओमफ्राय 3 लाइक दं थेंक इउ स' माच ओमफ्राय लेथुन बाग्लारि नै ओरैसै खोन्था हरदो ओरैसै ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय हिर'सो थेंक इउ ओमफ्राय आदा लिथन नै ओरैसै खोन्था हरद' ओरैसै नै ओरैसै खोन्था हरद' लागाथारा जोंहा खोन्थाहरदो आनसेनो गाइस सना साफा खाराब
खालामदो ओरैसाय साबसक्राइब खालामनानै होदो दे बयबो आंनाव नैबाव नटिफिकेसन फैगासिनो मनिबा फैगासिनो दिनैहाय अखा दोमैलु जादों आरोना ओमफ्राय आं सिटेनखौहाय मैयानि बायदि सोमावसैलाय नामा मैयाबो बिराद मावबाय थादों सिटेना स्टेनाहाय मावबाय थायो आरोना जा मावबाय थादों मैयाबो स्टेना ओमफ्राय आनसलिक गासिबो साबसक्राइब खालामना होदो थेंकिउ ओमफ्राय नै ओरैसै खोन्थाहरदो आं स्टेन दोनदों दे स्टेना मावदों आरोना ओमफ्राय जोंहा लाइक दन थेंकिउ स माच हिर'सो थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा नै ओरैसे खिन्थाहरदो ओमफ्राय नै ओरैसो खिन्थाहरदो बेनोसै आरोना जायगाफ्रा नै बिउसआ आं जेराव थायो बेयाव आं फैखायो आरोना जेरावहाय आं सिंगोल ओमफ्राय सिरि थायो बे जायगायावहाय आङो फैनानै दलर एलबि होयो आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद साबायखर थाबाय नैबे आंनि मोनाबिलि समनि फेस्लास टाइमावहाय जोबोद साबायखर थाबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरजोबबाय आसा खालामो इसरनायाव जों बिदिनो अराय सम लोगो मोनलांबाय थागोन ओमफ्राय जोंहा हिर'सो लाइक थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ नै ओरैसो खोन्थाहरदो ओरैसो ओमफ्राय दादा अन थेंकिउ स माच नै ओरैसो खोन्थाहरदो लेथ'न आदा खोन्थाहरदो आरोना ओरैसै ओमफ्राय हिर'सो अन थेंकिउ रादाय अन थेंकिउ स माच ओमफ्राय ब्लु आयै दे गामसा गानहोनो दे होमबा अनसुलि बाजै नोंनोबो ब्लु होबाय लोगो खालामलायदो ओमफ्राय आदा लैथोन सोर जों लोगो गैया खालामलायदो आरोना ब्लु होबाय आरोना ब्लु होजोब्बाय आरोना ओमफ्राय जोंहा लोगो खालामलायदो रादाय नोंथाङा आंनि गोदान दिनैसो लोगो मोनदोंब्ला आंखौबो साबसक्राइब खालामनानै होदो ओमफ्राय लोगोसे नोंथांखौ ब्लु होबाय बे एस एम बड' बाजैनियाबो नोंथांनो आं दा लिरना खोन्थागोन हाथरखिजों ओरैसै आं दा लिरनानै खोन्थागोन ओमफ्राय बिनियाबो एस एम बड'नाबो चेनेल दङ नोंथांमोना दा आं इनभाइट खालामदों बेखौ जायखौ बेखौबो सापर्ट खालामलायदो बयबो ओमफ्राय नै ओरैसै खोन्थाहरदो ओमफ्राय जाबाय दिनैनिफ्राय औ जाबाय आरोना ओमफ्राय थेंकिउ स' माच जोबोद साबायखर थाबाय बा मालाय होनदों आरोना रंजालि बाजै जोंहा लोगो गैलायाबा लोगो खालामलायनानै लाजोबदो आरोना बयजोंबो ओमफ्राय लेथुन नै ओरैसै खोन्थाहरदो नै ओरैसै खिन्थाहरदो ओरैसै ओमफ्राय रादाय कमेन्ट नाम्बार हरलाय होनदों कन्टेक्ट नाम्बार हरलाय आंनिखौ ना रादाय बर' आंनिखौ नामा ओमफ्राय नै ओरैसै खोन्थाहरदो नै ओरैसै खिन्थाहरदो रादाय होनदों आरोना जोंहा ओमफ्राय आंनोबो आइदि सना दे हरगोन लासैनो ओमफ्राय लैथुन बागै एस एम आगै सो खोमा ओरैसै मेगना गग्ल' सोमाखै नामा दिनै आदा लैथुन नोंहालाय आदा लैथुन मेगना गग्ल' समा आरोना मान नुगोन ओरैसै आयै जोंहा नालिश सफैदों आयै थेंकिउ स' माच थेंकिउ स' माच दिनैसो सफैदों नालि आयै जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय नालि ब्लगनिसिम जोबोद साबायखर थाबाय रादाय होनदों आरोना जोंहा होनदों नालि ब्लग थेंकिउ ओमफ्राय जोंहा रादाय होनदों ओमफ्राय आदा लैथुन अन ओमफ्राय नालि होनदों ओमफ्राय देनजारलै नों सार होनदों ओरैसै ओमफ्राय जोंहा लेथन थेंकिउ ओमफ्राय रंजालि नै माथो एस एम सो ओरैसै सिनायलायबाय ओमफ्राय बाजै रंजालि नोंना माथो ब्लुआ बोरै जाखो दे ओमफ्राय नै ओरैसै हेल' ब्र' आइदि थेंकिउ हरगोन आरोना लासैनो चेक खालामनानै ओमफ्राय जोंहा थेंकिउ ओमफ्राय लेथना दा अन थेंकिउ स' माच ओमफ्राय रादाय अन थेंकिउ लेथन अन थेंकिउ हाजोमा मा खालामदों सार नै दङ ओरैनो फंबाय दसे दुगैनानै बार जाफैलायबाय नैबे गोजोन फोथारावहाय नोंथांमोनजोंहाय माब्रै दङ खबर लानो होननानै फैलायबाय आरोना नोंथांमोनजों खौरां लानो होननानै फैलायबाय लोगोफोर थेंकिउ स' माच बाजै अनसुलि ब्लु होनदों आरोना ब्लु होखांबाय बाजै अनसुलि लेथन थेंकिउ ओमफ्राय हिर'सा एक्ट्रिससो नामालै बियो होनदों एक्ट्रिसआनो आरोना एक्ट्रिसआनो आरोना एक्ट्रिस ओमफ्राय थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा राजिब बार सफैनो हादों थेंकिउ स' माच माइ एल बि न्यूज माई लाइफ स्ट्रीम में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको मैं स्वागत जानायसो अभी लेथुन बाग्लारि अन थेंकिउ स' माच ओमफ्राय गुड परफेक्ट शेखर लाइक डन थैंक यू सो मच माय लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत शुक्रिया है आपको धन्यवाद जो भी लोग ज्वाइन नहीं होगा तो ज्वाइन हो जाओ आपको मैं ब्लू दे दिया है सबको ब्लू दे दिया है आपको कमेंट करो मेरे को भी नया है तो भी मुझे को भी सब करके दीजिए कमेंट करके दीजिए अभी एलबी रखने के बाद आपको मैं रिटर्न दे देगा ओके ओमफ्राय जोंहा हाजोमा मा जाखो ब्र नै जायाखै एसे लांदांआव दङ ओमफ्राय लागाव ओरैसै बाजै अनसुलि थेंकिउ स' माच जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि नैबे फेस्लास्टआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा लेथुन बाग्लारि अन ओमफ्राय गुड फारसे क्या बोलते हैं हेल' फ्रेन्ड्स हेल' फ्रेन्ड्स गुड पार्टे हेल' फ्रेन्ड्स ओमफ्राय ब्लू दे दिया है आपको तो नया है तो म्यूजिक को भी सब करो लाइक करो कमेंट करो अभी एलबी रखने के बाद आपको मैं रिटर्न दे देगा अके ओमफ्राय रंजालि बाजै मैयानि बायदि स्टेन
लागायदो एक्टर बायदि लागायबाय आरोना स्टेन्डखौनो लागायखाबाय र' एसे फोजोबबावजायो ओरैसै जोंहा फोजोबबावजायो आरोना एसेबाव ओमफ्राय दा एसे मोनाबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लैथुन बाग्लारि अन ओमफ्राय जोंहा अनसुलिया सोरा खोथाबोलै नामा माबा होनदों आयौ मा होनदों सोरा खोन्थायाबाबोलाय माबा होनदों आरोना ओरैसे ओमफ्राय लैथुन बाग्लारि अन थेंक इउ स' माच गड पार्टिक निउ फ्रेन्ड्स हाय हेल' निउ फ्रेन्ड्स ओमफ्राय जोंहा बेना ब्लु जायाखै नामा ब्लुआथ' जाबाय मानो ब्लु फैदिया अन लैथुन बाग्लारि अन जइन मी गुड पार्टिक जइन करो उसकोबो गुड पार्टी को भी ज्वाइन करो सब लोग अभी सब लोग को मैं ब्लू दिया है लैथुन बाग्लारि अन आदा ओमफ्राय एस एम साइज बायदिसो नुदों औ बेनो आरोना मोजाङै नुवाखै खोमसि दं नालाय जोंहा बाजै जिउआहाय ओमफ्राय जोंहा लैथुन बाग्लारि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय निउ फ्रेन्ड्स जइन मी अके जइन करो सब लोग को जइन हो जाओ नया हो तो भी सब लोग को जइन करो अभी रिटार्न दे देगा बाद में आपको लैथुन बाग्लारि अन ओमफ्राय जोंहा अन हाजिमा अन लैथुन अन ओमफ्राय जोंहा जिंगा जइन मी ओके आप मेरे को कमेंट करके रखो मैं आपको रिटर्न एलबी रखने के बाद आपको मैं रिटर्न देंगे ओके मेरे चैनल में कमेंट करके रखो अभी मुझे को भी सब करो अभी आपको मैं एलबी रखने से बाद आपको मैं रिटर्न दे देंगे ओके ओमफ्राय जोंहा ना राधा थेंक इउ ओमफ्राय लैथुन अन थेंक इउ ओमफ्राय हिर'स होनदों आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा होनदों आरोना राधा थेंक इउ स' माच लैथुन अन थेंक इउ होनदों आरोना वान्डारफुल गेमिं अन थेंक इउ स' माच ओमफ्राय लैथुन आदा अन ओमफ्राय मा जाखो ब्र' होनदों आरोना जोंहा हाजोमाया जायाखै आरोना ओरैनो दङ बिदिनो नोंथांमोनजोंहाय रायलायनो सफैलायबाय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय नोंथांमोनजों माबोरै दङ माबोरै गैया खौरां लानो फैलायबाय ओमफ्राय जइन मी रिटार्न दिंगि थेंक इउ स' माच रिटार्न देंगे आपको भी सब लोग को चैनल है क्या चैनल हो तो सब ज्वाइन करो अभी आपको भी मैं ब्लू दिया है ओमफ्राय लैथुन बाग्लारि अन थेंक इउ गुड जइन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लैथुन बाग्लारि अन नोंनिखौ रासार होनदों आदसा थेंक इउ आं हरगोन आरोना दाहाय ओमफ्राय हेल' डिडि जइन मी आदसा जइन कर' हिर'स अन थेंक इउ स' माच हिर'सनोबो आं ब्लु होखाबाय आरोना हिर'सो ओमफ्राय जोंहा लोगो खालामलायदो अके ब्र' थेंक इउ स' माच ओमफ्राय नै ओरैसै सोर मोजोंसो लाखो दिनैलाय खोन्थाहरदो ओरैसै आरोना जोंहा थेंक इउ स' माच ओमफ्राय दे होनदों जोंहा हिर'सआ थेंक इउ स' माच हिर'स जोबोर साबायखर थाबाय स्टिना बारजों मावबाय थायो माथो स्टिनाबो बारजों मावबाय थायोलै आंना जारलासो खम जारला बे ओरैसै ओमफ्राय फुल भिडिअ नायना आइडि हरदो सार अके जागोन गासिबो मोनजोबगोन ओमफ्राय अके जाजोबगोन आरोना गासिबो नंखाय नंजोबा आंनि रादाया फेलें जानो थाङा आरोना गासिबो जाजोबखागोन अके थेंक इउ स' माच नैबे गोजोन मोनाबिलि स्टुडेन्ट समाव आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय नै फ्रेन्ड्स जइन मी रिटार्न दिंगि थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लैथुन अन थेंक इउ स' माच अन ओमफ्राय जोंहा एसएम नामा बै दहाय नों खिन्थानायखौ खोनायासै आं औ बेनो आरोना मोजां ना एसे ओमफ्राय जोंहा बेखौ गोदानबा नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामनानै हो थेंक इउ स' माच नैबे जोंनि फेस लाइभ सिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो जोबोर साबायखर थाबाय ओमफ्राय लोगोसे नैबे आंजों नुजाफैनो हानाय आंनि साखाथियाव फैनाय आंनि इउटुबाव नुजाफैनो हानाय बाजै एस एम बड'निसिमबो इनभाइट खालामनायाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाजै एस एम बड'निसिम आंनि गोसो गोरबोनि आसा खालामो बेबायदिनो जों इयुनावबो लोगो मोनलांबाय थागोन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लैथुन अन हिर'स अन ओमफ्राय रादाय अन ओमफ्राय जोंहा लगाओ गुड पार्टी यूट्यूब चैनल ओके आपका ये यूट्यूब चैनल है ना आपको मैं चैनल को मैं सब कर लेगा अभी उधर देख रहा है अभी रुको जरा थोड़ा सवाल करो मैं आपको रिटर्न देगा आईडी है मेरा पास थोड़ा ओमफ्राय जोंहा मा होनदों रादाय अन ओमफ्राय जोंहा ओइ स्टिनासो गोलैसैमोन माथोलाय ओइ स्टिनासो गोलैसैमोन स्टिनासो गोलैसैमोन माथो जारलासो जानोसैमोन रौ दै स्टिनासो गोलैनानै होनोसैमोन स्टिना रेजें जाबायलै आंना रादाय का है ना रादाय का है और ये चैनल आ गया ना उसको भी मैं सब कर लेगा अभी मुझे मेरे को भी सब करके रखो गुड पार्टी है ना आपका वो गुड पार्टी का मैं आपको ज्वाइन किया है आपका एल भी डाल दिया था ना इसके लिए आपको मैं ऑल बेल आइकन को दबा रहता है अभी आपको ज्वाइन किया था आईडी से आईडी में आपको मैं ज्वाइन किया था आपको मैं एक बार वीडियो डांस करके रहेगा आपका सब रहेगा इसके लिए मैं आपको वीडियो देख रहे अभी सब लिया था ओमफ्राय जोंहा
दावखोजोबखो ना माखो ओमफ्राय रादाय अन ओमफ्राय जोंहा अन हाजिमा अन ओमफ्राय जोंहा अन रंजालि बाजे लैथ'ना नै ओरैसै आंनि एस एम बड' ब्लक लाथा आमफुखो लाथा एम्फौखौ आंनोबो ओरैसै आयौ एम्फौ लाथा दं नामाब्रा बाजैसिम एम्फौ लाथा दं नामा सिथिना माबा मावबाय थाबाय आंनासो बाजैसिम एम्फौ लाथा दं नामा रा जाजागौमोनथ' आरोना गोथावनो जोंहा आपक' 91 लाइक किया था अभी हुआ है ओमफ्राय जोंहा बाजै मा होदिखो जोंहालाय ओमफ्राय जोंहा रादाय अन थेंकिउ स माच आइदि होनदों आरो ना रंजालि बाजाय ओमफ्राय अन ओमफ्राय नै ओरैसै एस एम बड' ब्लक आंनो लाथा एम्फौआ आंनोबो ओरैसै ओमफ्राय अन रादाय अन ओमफ्राय नै ओरैसै एम्फौ लाथा जायै जायैनो आदा लैथुनो एम्फौ लाथा नांगौनो एम्फौ लाथाया आंनोबो ओरैसै एम्फौ लाथा आयु खुगा हमथाना मिनिदोलै खुगा हमथानानै मिनि थिनलायबाय आरो दानो आरोना जोंहा ओमफ्राय थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा नै ओरैसै एम बि बि ब्लग आंनो लाथा एम्फौआ आंनोबो ओरैसै आयौ एम्फौ लाथा बिबानो जोंहा एम्फौ लाथा अन थेंकिउ स माच नै एस एम बि ब्लड' ब्लक आंनो एम्फौ लाथा आंनोबो ओरैसै आयौ नै ओरैसै एम्फौ लाथा आं जागौ गौमोनलै होनदों आं जौसो लोंदों थेवबो अनलाइन सार थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय अननाय जाबाय नोंनि सोर जाखोलै बेखौ लाब खालामालै सोर बेलाय बेबा जोंहा जाबाय आरोना थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा बाजै नै एम्फौ लाथा दं नामा नोंसिनावलाय एस एम बर' बाजै नोंसिना एम्फौ लाथा दंनो माथो आदा लैथुना बिगासिनो दहायनिफ्रायनो एम्फौ लाथा जौ सोलोंदोंनो नै ओरैसै एस एम बड' आंनो आगै एम्फौ लाथाया आंनोबो ओरैसै नै ओरैसै एस एम बड' ब्लक आंनो लाथा एम्फौआ बोरो आंनोबो होनदों आरोना नै ओरैसो एम्फौ लाथानि आयौ आंबो जागौमोन ना बिराद बरिया ओंख्रिया एम्फौ लाथा खोमा बाजै एस एम बड'निया नङा होमब्ला बाजै एस एम बड' एम्फौ लाथा नामा आंनोबोलै बाजै नों जाखोमाजोबदोलै गासिखौबो ओरैसै जाखोमाजोब्बाय नोङो आंखौ आयै गैला सेस एम्फौ लाथा जाजोब्बाय सेस आं मोनजाहैला आदा लेथ'न नोंसिनिथिं मोनजाखांबावबायसो ओरैसै थेंकिउ स' माच एम्फौ लाथा मोनजादों नै ओरैसै एस एम बड' आंनो एम्फौ लाथा एम्फौआ बोरो आंनोबो एसे आयौ एम्फौ बिगासिनो आयौ गैलालै आयौ आं मोनजाला बिजोबखाबायसो रादाय खाजोब्बाय एम्फौ आं मोनजानाय नंला आरोना ओरैसै आयु आदा लेथन नोंसोर जाजोबनानै आं माखौ जानांगौ नै नोंसोरो एम्फौ जाजोबना होनाया आं एम्फौ गैया मोनजानाय नंला बिदिबा आतसा औ ओमफ्राय जोंहा अन होनदों ओमफ्राय नै ओरैसै एस एम बड' आंनो एम्फौ लाथा गैलालै एम्फौ लाथा बिगासिनो सेस आंनो दोननाय नंलालै नोंसोरो जाजोबहैदोलै नोंसोरनो आंहा गोजानाव थानानै जेबो गैला दाउलाबो गैला जेबो गैला नै कारेन्ट थांबाय बाजै एस एम थांबाय बड' थांबाय आंनो थांबाय आयै बोरै जाबावगोन लाइट सुदो ओमफ्राय नै ओरैसै एस एम बड' आंनो एम्फौ लाथा आयु गैला बिनोसै नै ओरैसै आयु ओमफ्राय रादाय अन आइदि हरदो सार थेंकिउ हरगोन नै ओरैसै आं एस एम बड' ब्लक आंनो लाथा एम्फौआ बोरो आंनोबो आयु एम्फौ लाथा बिनानै गैला जोबनो गैखाया मा ओरैबो ओमफ्राय नै ओरैसै एम्फौ लाथा आंनोबो आयु हाइ दिङा अके ओमफ्राय जोंहा सोर बेलाय निबेदिथा नायक थेंक इउ सो मच हाय माय लाइफ स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको स्वागत जनाय ओमफ्राय जोंहा लेथ'नानै ओरैसै एम्फौ लाथाया बोरो आयु हेल' सार हाय हेल' राधा थेंक इउ स' माच ओमफ्राय नै ओरैसै एस एम बड' ब्लक आंनो लाथा एम्फौआ आंनोबो गुड इभिनिं निबेदिता थेंक इउ स' माच गुड इभिनिं वेलकाम वेलकाम टुनायसु ओमफ्राय जोंहा रंजालि बाजाया मा होनदों नंमारगौ रायलायहरद' एसेम दोङो रायलायहरदो नै रंजालि बाजै रंजालि बाजिजों रायलायहरदो एसेम बाजै नोंखौहाय माने सोंहरदों आरो ना जोंहा रंजालिया ओमफ्राय थेंकिउ नै ओरैसै एस एम बड' ब्लक आगै लाथा एम्फौआ आंनोबो ओरैसै ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ नै ओरैसै एम्फौ लाथाया आंनोबो एस एम ब्लक ओरैसै आयौ एम्फौ आंबो जागोन र' आदा लेथन मा नों हारसिंल' बिगासिनो आयु गैलालै सेस आं मोनजाहैलालै नोंसोर जाजोबदोलै आदा नोंसोरनो जाजोब बे फुख्रि नाखौबो जाहैजोबदो नालेंखर बिफांखौबो दानफाय जाजोबदो आदा गोजां बोथोर गैखाला गोजां बोथोर थांखाबाय आरोना ओमफ्राय गोलोम बोथोर सफैबाय मोनजाखाला आं गासिखौबो ओरैसै
आयौ एम्फौ लाथा बिनायजों आइदि हरदो अके जागोन बाजै रंजालि नोंनो आइदिया गोजामसो दङ आरो ना गोदान गैला आरो ना ओमफ्राय जोंहा अन ओमफ्राय निउ दिसा मा होनदों दिङा बेग कर दिया अके अच्छा थेंक यू सो मच आपको मैं एल बी रखने के बाद आपको मैं रिटर्न दे देगा अके थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा रादाय अन होख्लाय ओरैसै औ होख्लायनांगौलै जोंहा रादाय ब्र' थेंक इउ स' माच नै ओरैसै एस एम बि ब्लड दं आंनोबो लाथा एम्फौआ आंनोबो ओरैसै ओमफ्राय जोंहा दिनु सफैनो हादों थेंक इउ स' माच दिनु लाइक दन आदा थेंक इउ स' माच नैबे गोजोन मोनाबिलि समाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय दिनु ब्लगनिसिम जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच वेलकाम ओमफ्राय लागाव थाब होनदों औ बिदिसो लागाव सार अके लागायगासिनो ओमफ्राय रंजालि अन ओमफ्राय सोर बे हिनजावा सना मा होनदों हिनजावा सासे रायलायालै होनदों आयु मानो रायलाय जाखो रायलायगासिनो दङ नाहरबाय था दिनु ओमफ्राय मा होनदों मा एथ' रायज्लायनो हायो नों आदा ओरैसै उफाय गैया जों कमेन्टखौ फरायनांगौ कि जोंहा ओमफ्राय जोंहा मा होनदों गुड पार्टे होनदों ज्वाइन मी ओके ज्वाइन करो आपको मैं ब्लू दिया है सबको कमेंट करके रखो मैं सब लोग आपको कमेंट देखेगा तो रिटर्न मिलेगा आपको सब लोग को कमेंट किया था आप कमेंट करके रखो ओमफ्राय नै ओरैसै एस एम बड' ब्लग आंनो लाथा एम्फौआ बुरो आंनोबो होनदों ओरैसै ओमफ्राय जोंहा रादाय अन ओमफ्राय जोंहा लैथुन बाग्लादिया नै ओरैसै दै आं लोङाहां दै लोङा दै लोंना हो होद नांलायथारालै आदा जोंहा फुख्रिनि दैयाव दुगैखाना फैनायसै आं दानि ओरैसै ओमफ्राय प्लिज सपर्ट मी रिटर्न देंगी थैंक यू सो मच आपको भी मैं रिटर्न देगा और सब लोग रिटर्न देगा सब लोग रिटर्न करो उसको भी गुड पार्टी को भी रिटर्न करो कमेंट करो परफेक्ट गुड परफेक्ट कमेंट करो सब लोग के रिटर्न मिलेगा आपने लगाओ ना हो औ दे रादा थैंक यू सो मच जॉइन मी थैंक यू जॉइन मी लेटन आदा नै ओरैसै दै लोंना हो फंबाय ओरैसै लोंनाङालै आंनो ओरैसै बाजै माथो रायलायाबो ब्रा बाजै होनदों आंनो लागासिनो रायलायनायखौ ओंखायनो रायलायाखै नै जिरिमिया होलायबायलै नटिफिकेसना होलायबाय आरोना ओमफ्राय जिरिमिया होलायबाय जोंहा ओमफ्राय जोंहा ओइ बाजै माथो रायलायासै होनदोंब्रा बाजैया होनदों बाजै रायलायहरदो हेल' होनो ना रादायखौ रायलायहर ओरै हा हेल' रादाय ओरै खालामना हरदो आरो ना बाजै नोंबो ओमफ्राय जोंहा दिनुआ होनदों थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा उइलियाम ब्लग सफैनो हादों थेंक इउ स' माच नैबे आंनि फेस्लाइसआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय उइलियाम ब्लग थेंक इउ लाइक डन अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रादाय अन उइलियाम अन थेंक इउ स' माच रादाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रंजालि अन थेंक इउ स' माच उइलियाम अन थेंक इउ स' माच रादाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय दिनु अन थेंक इउ स' माच उइलियाम अन ओमफ्राय जोंहा गुड पार्टे अन ब्रो जॉइन मी ओके आपको मैं एलबी रखने से बाद रिटर्न देगा ओके दिनो मुझे को भी कमेंट करके रखो अभी आपको कमेंट चेक करके रिटर्न देंगी ओके ओमफ्राय जोंहा रंजालि अन ओमफ्राय रादाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय उइलियाम हेल' एभ्रिवान ओमफ्राय जोंहा थाब हरदो आइदि आदसा हरगोन रंजालि ओमफ्राय हा ओमफ्राय जोंहा उइलियामा आयौ रेडि बरा दन थेंक इउ स' माच रेडिया बरा दन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा उइलियाम हा मिनिबाय ओमफ्राय लेथुन आदा अन ओमफ्राय रादाय अके ओमफ्राय उइलियामा मिनिहरबायसोलाय जानो ओमफ्राय नै ओरैसै बाय ओइ थांबाय नामा आदा लेथन आयौ दानो थांबाय आरोना नोंहा डिउटि दं नामा आदा ओमफ्राय मानो थांखो दानो ओमफ्राय जोंहा उइलियाम अन थेंक इउ स' माच ओमफ्राय मिनिहरबाय आरोना जोंहा रादाय थेंक इउ स' माच होनदो आरोना ओमफ्राय जोंहा उइलियाम मा कमेन्ट होबाय मा कमेन्ट हाबैयाखै नामा कमेन्ट हाबगासिनो दंना सोरनाव कमेन्ट हाबाखै आयौ सोरनाव कमेन्ट हाबाखै जाखो आंथ' नुगासिनो दंना गोजौआवबो बोरायबोगासिनो दङ गाबनाय मुजाया जा बुरजा थांबाय आरोना ओमफ्राय अन ओमफ्राय गोथावलै बाजै गोथाव एम्फौ संदोंनो बाजैया मालाय आंनो दोनालै बाजैया जाजोबसिगोन जा दुखु मोनबाय आङो दाखालिबो दाउ खासियाव जा गोथाव जाबायलै आयै फटकआव हरबाय आं ओरैबो आं हराव हरसे नायनो हायाखै उन्दुनोबो हायाखै मासथि आंहा बोसोरनै गाहाम दाउ लकेल दाउ मोनजायैखा जि रसा नांखानाय ओरैसै आयु जा खस्थ' मोनखादों आं मिथिगौना एफा जानो लुबैदों आरोना आं दाउखौहाय माने मोनजाथारासै नालाय बिराद गोबाव जाबाय आङो बोसोरनै जाथारबाय दाउ जायैया ओमफ्राय जोंहा लेथन हाय जइन मी लेथन गया है क्या चला गया है अभी उसका काम किया था अभी उसका तो बिजी है थोड़ा इसके लिए बग गया है अभी बाद में आएगा तो मालूम नहीं उसको आएगा कि नहीं आएगा मालूम नहीं पता नहीं उसको अभी आएगा तो रिटर्न करेगा आपको तो मैं आपको ब्लू दिया है अभी जो कमेंट कीजिए उसको अभी उसका कमेंट चेक करे हा मा होनदों बाजै? नेट नाङाखै नामा?
आयु मानो थाबथाखो आंथ' एमबि सोदों दा। मानो थाबथाखो नोंनासो थाबथादों खोमा बाजै नोंनासो थाबथादों खोमा नोंना आदसा माथो नोंना गल जादों खोमा दे आं नोंबो हर आदसा हरगोन ओमफ्राय जोंहा लेथ'ना दा जयेन ओमफ्राय माथो बिरि सोबग्रा बायदि नुयोलै नोंखौ गुस्थिखौ होनदों ओइ थोद ओरै फिसाय बिरि सोबग्रा बादि नुदोंना होद बिदि गैया आंनाव ओरै आयु मा जालां जोबखो आयौ थाम्फै फैदों माथो बिरि सोबग्रा बादि आंखौ बिदिसो नुबाय आरोना आयु बाजैया थांफिनबाय इनभाइट गैला आरोना ओमफ्राय जोंहा नै दङ फैफिनबाय आरोना ओमफ्राय लाइनानो मा जादोंथाय बाजैना बयलारसो रंजालि ओमफ्राय उइलियाम ब्लक लोगो जादो औ लोगो जालायदो दे ओमफ्राय उइलियाम ब्लु होबाय आरोना अके उइलियाम दे लोगो खालामलायदो ओमफ्राय आंखौबो सोरबाफोर गोदान दङबा आंखौबो साब खालामनानै गालांदों अननानै प्लिज जाहाथे नोंथांमोनजों आंबो समान लोगो मोनलांबाय थागोन अके जोबोद साबायखर थाबाय आरोना बयनिसिमबो नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय बोरै जाखो सार नै गल गल जादोंनो ओमफ्राय जोंहा मा होनदों उइलियामा मा होनदों अनजालि कमेन्ट हरना दोन आं नाव होनदों अ दे हरना दोनगोन आरोना ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ स माच आं दानिसो एमबि सोदोंमोनलै ओमफ्राय बाजैना एमबि गैया आरोना ओमफ्राय जोंहा रादाय अन ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय जोंहा रादाय अन थेंकिउ स माच उइलियाम उइलियाम अन थेंकिउ स माच अन ओमफ्राय जोंहा जाखांफु फिल्म प्रडाक्सन सफैनो हादों लागाव आब' माथो नोंबो नोंखौ दिनैसो खोनादों मोखां नुदों ओरैसै मोखां नुदों माने बेहा थांबायबो नै एमबि गैला आरोना बेहा थांनांबाय ओमफ्राय जोंहा उइलियामा मेसेजखौ दानबाय आरोना डिलेट खालामबाय जोंहा ओमफ्राय जोंहा थाब होनदों अ थेंकिउ स माच उइलियाम फुल भिडिअ नायना साब खालाम आं होनदों आदसा थेंकिउ स माच रिटार्न खालामदो होनदों उइलियाम अके ओमफ्राय जोंहा जागोन दे होनदों आरोना उइलियाम ओमफ्राय लागाव होनदों आरोना रादाया ओमफ्राय अन आयौ थाम्फै फैदोंलै थाम्फै फैदों ओमफ्राय जोंहा रंजालि बाजे रादाय अन थेंकिउ रंजालि बाजे अन ओमफ्राय रादाय अन रंजालि बाजे अन रादाय आंना आठथा सिएमावसो डिउटिया ब्र' आदसा 8थायावसो जायो आरोना होमबालाय नै दानिफ्राय आरोना 8था जानोसैना ओमफ्राय जोंहा आयु बाजैया माथो कारेन्ट गैलालाय थांबाय ओंखारलांबाय बेस्रा ओमफ्राय जोंहा उइलियाम अन थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि एस एम सिस्टार होनदों आरोना एस एमआ एम्फौ ना मा ओंख्रिथाय मिथिला आरोना दानि खोन्थालांखांबायमोन ओमफ्राय अन थेंकिउ स माच ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स माच ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय जोंहा रादाय अन ओमफ्राय उइलियाम अन रंजालि अन उइलियाम अन ओमफ्राय बाजैया हरथारलै बिनानाव दंबा हरदो बाजै होनदों बिहर आंना दं खोमा आंथ' मिथिया आरोना जिखुनु ओमफ्राय जोंहा उइलियाम अन थेंकिउ स माच रंजालि बाजे उइलियाम नों रिटार्न खालामबायना आगै होनदों आरोना खालामबायनो बियो कमेन्ट चेक खालामनो थिनदों आरोना ओमफ्राय जोंहा बोरै जाखो बाजै खुगाया होनदों आरोना बाजैया थांबाय आरोना ओंखारलांबाय मानोना बेहा एमबि गैला बयनावबो सानाव थौयै थाबाय थादों ओंखायनो एमबिया जोबनानै होजाबाय बियो दा ओमफ्राय मोननो थांला आरोना बेयो ओंखारलांबाय दायो ओमफ्राय गाज्रि मोनलांदा जोंहा मा होनदों हलियादे सफैनो हादों थेंकिउ स माच सोर बेलाय होनदों आरोना थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय हलियादैनिसिम ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि जाखांखो होनदों जाथ'वाखै आरोना जोंहा ओमफ्राय फाग्लाथारलै आं होनदों फाग्लाथारलै आं होनदों ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ स माच सोर बेलाय दिङा होनदों ना आदै नै बाजै एस एम बड' आरोना बियो नोंसिनि लोगोफोर बाजै एस एम बड' ब्लगस आरोना ओमफ्राय एन बि अफिसियेल सफैनो हादों हाय हेल' थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय हाय अन थेंकिउ होनदों आरोना अन थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा रादाय बाजै गाज्रि नुबाय खुगाखौ होनदों बाजैया ओंखारलांबाय एमबि गैयिनि थाखाय एमबि गैला आरोना नेटबो नांला नालाय ओंखारलांबाय नै निउ फ्रेन्ड काम प्लिज जइन मि आदसा जइन खालाम ओमफ्राय जोंहा एस एन खौबो ब्लु होबाय दा नोंथाङाबो जइन खालामलायदो बयजोंबो ब्लु होबाय आरोना ओमफ्राय जइन खालामलायदो ओमफ्राय जोंहा रादाया हाहा मिनिबाय बोरै जाखो थांबाय आरोना आइदि हर ब्र' अननानै होनदों आयु आइदियाहाय आंना खुलिनांगौसोमोन गोदान मोनाबायसोब्रा लाइटसो सुनांसिगोन आं लाइटसो सुनांबाय आङो दायो ओमफ्राय जोंहा अके सार डिउथि दंबाबो सासे फ्रि जोंना आस्सा सानैजों आरो बिदि आरोना फाला बिदिसो आरोना ओमफ्राय रंजालि आइदि हरदो आगै होनदों दे हरगोन जोंहा नै सफैयो नामा जिउआ आं इनभाइट खालामहरदोंमोन गैया ओमफ्राय दा नै फैफिननो हायोमोन जोंहा इनभाइटआव
जोंहा आब'नु थेंक इउ स' माच हाबायाव दं आयु हाबा मोनजालायबाय दे लाइक होदो होमबालाय ओमफ्राय जोंहा हेल' होनदों हेल' फ्रेन्डस अल होनदों ना जोंहा आर बि राजिब थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय वेलकाम ओमफ्राय लाइक डन हाय डन थैंक यू सो मच लाइक मेरे लाइफ में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको बहुत बहुत धन्यबाद जानाय समय इथिया ओमफ्राय जोंहा लाइक दोनदों ओमफ्राय हाबनो नागिरदोंमोन जाया माथो माने आंनाव एस एम बड' बाजैया हाबनानै दंमोन नालाय सानैनि बारा हाबजाया नालाय नै दा हाबफिनजायो आरो ना दा हाबोबा हाबजाबाय जोंहा आब' उनाव हाबजाफिनबाय आरो ना दहायहाय एस एम बर' बाजैहाय इनभाइट जादोंमोन नालाय ओमफ्राय थेंकिउ होनदों ओमफ्राय राजिब अनु साब दन प्लिज अके थेंकिउ ओमफ्राय साब खालामलायदो ओमफ्राय राजिब आपको मैं ब्लू दे दिया है सब लोग के ज्वाइन करो कमेंट करो और नया तो मुझे को भी सब करो आपको मैं एल बी रखने के बाद कमेंट चेक करके रिटर्न दे देगा अके हेल' होनदों आरोना ओमफ्राय रंजालि खालामना फैबाय आं थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा राजिब अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रादाय अन लागाव ओमफ्राय अन लागाव ओरैजाय अन उइलियाम अन ओमफ्राय उइलियाम खाम होनदों आरोना जोंहा एन बि आ अफिसियेल ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोन बयनोबो कमेन्टआव नायनानै मोनफिनगोन जोंहा बि मोनथार सफैदों लाइक डन दिङा ब्र' थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गोजानाव लाजालालै नुला आरोना गोजानाव लायोबा ओंखायनो आं खाथियाव लानोसै आरोना मोनाबाय आरोना दहाय सानाव दिनै एसे लेट जाथारदों एल बि होनाया आंना मानोना आंनि गासैनिसिमबो आंगो लोगोफोरनिसिम सरि लेट जानायनि थाखाय जोबोद माने निमाहा बिनाय थाबाय मानोना आंहा एसे लेट जादों खामानि मावनायनि थाखाय प्रब्लेम जादों नालाय आं दुगैनायावबो एसे लेट जाबाय दा नोंथांमोनजों सिगां सफैनो हायासै थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो साबायखर जासिहरबाय नैबे आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिबावबाय ओमफ्राय जोंहा लाइक दन दिङा ब्र' थेंक इउ स' माच ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय राजिबा होनो उइलियाम हेल' फ्रेन्डस अके ओमफ्राय जोंहा रादाया होनदों सार होनदों आरोना ओमफ्राय र' ब्र' खालामदों आरोना आदसा आर बि ब्र' खालामदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा आर बि ब्र'आ मा होनदों बि मोन्थोर हेल' होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा आइदि रानदों सार रानगोन रासों रानजोबगोन ओमफ्राय आंनाव दंखायोना माखासे नोंथांमोनजोंहाय लोगो जाखानाय दंखायो आरोना ओमफ्राय जोंहा आर बिया दस होनदों आदसा अके दस अभी ठीक हूं ना क्या अभी मुझे कभी साफ करके रखो अभी कमेंट करके रख मैं भी रख रखने के बाद में आपको रिटर्न देने का अके ओमफ्राय जोंहा मा होनदों बे मोनथारखा ओमफ्राय सार होनदों थेंक इउ स' माच आइडि हरदो सार प्लिज दायो आदसा हरगासिनो हरगोन आरो ना आइदिया नोंजों दंखायो नामा माथाय र' नायनि जोंहा नोंनि थाखाय दङ बि मोन्थोरनि थाखाय दङ आरो ना मोन्थोर ना बोथोर मोन्थोर आरो ना ओमफ्राय आइदि दङ ओमफ्राय 11ल'नो बेना माथो आयै खमथार माथो अवान डान्स खालामसै आरोना नोंनिखौ ओमफ्राय जोंहा आइदि हरदो प्लिज होनदों ना रादाया ओमफ्राय जोंहा हरबाय मोन्थोरनो हरबाय आं मोनसे ओमफ्राय जोंहा रादायनोबो हरगोन ओमफ्राय जोंहा मा होनदों रादाय अन थेंक इउ स' माच उइलियाम बि एन होनदों आरोना बि एन कमेन्ट रिटार्न ओमफ्राय जोंहा मा होनदों रादाय अन थेंक इउ स' माच ओइ दिङा ब्र' आं दहाय नोंनो रिसार्ज हरनो बावबायलै ब्र' होनदों आयौ बि मोन्थोर ओइ दिङा ब्र' आं नोंनो दहाय रिसार्ज हरनो बावबाय आदसा आङो सोखाबाय आरोना एमबि सोबाय आं दानि 19 थाखानि सोबाय आङो बिराद खस्थ' खालामनानै आंनाव माने नेटबो गैया माबो गैया जादोंमोन नालाय ओमफ्राय सासे मानसिनाव वाइफाइ लानानै हटस्पट लानानै सोनाय जाबाय आरो ना लामायाव लोगो मोननानै लोगो हमनानै आरोना आङो सोबाय आरोना दानिसो लोगो मोननानै सोनानै ओमफ्राय एलबि होनो हादों बेनि थाखाय बिराद लेट जादों आंना बे एमबि सोनायाव आरोना बिराद लेट जादों ओमफ्राय दा उनावसो होनो हाबाय बेखौ खिन्थानो बावदों दहायहाय ओमफ्राय जोंहा बि एन सापर्ट खालामना फैबाय होनदों आदसा दे सापर्ट खालामबाय बि एन नोंखौबो ओमफ्राय रिटार्न खालामफिनदो ओमफ्राय जोंहा रादाया मा होनदों बि मोन्थोर प्लिज साब दन थेंक इउ साब खालामलायदो ओमफ्राय जोंहा बिबारि नार्जारि बाजै सफैनो हादों मा लाइट सेरलायखो दिङा होनदों आयौ नै खोमसि जाथारबाय आङो लामायावसो दङ बाजै ओमफ्राय थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय जोंहा बि मोन्थोरनि थाखाय दान जाबाय ओमफ्राय जोंहा सोर दंबावो नायनि आरोना आइदिजों बाजै एस एम बड'आ होबायलाय ओमफ्राय जोंहा नै ओमफ्राय जोंहा रादायखौ नायनो नागिरदों आरोना रादायखौहाय रादाया माथो दंखायो नामा आंजोंलाय रादायखौ नायि रादाया दंना गैया आदसा रादायना 802 जासिगोन
रादायना 802 जासिगोन 801 नालाय ओमफ्राय नोंहाबो एलबि होयो नोंखौबो आं अलाव थुखानोसै आरो ना जोंहा ओमफ्राय जोंहा मा होनदों रादाय अन थेंकिउ सो माच उइलियाम साबदान थेंकिउ लोगो खालामनाय बिबारि बाजै नोंहाबो लोगो गैयाबा लोगो खालामलायदो आं नोंनोबो ब्लु होबाय आरो ना ब्लु होबाय आरो ना बयजोंबो लोगो जालाय ओमफ्राय लोगोसे आंखौबोहाय आइदिफोर दंबा आइदिफोरजोंबो लोगो खालामनानै हो मानोना आंहा बिराद खमथार आरोना वाइस टाइमबो गैया आंना ओमफ्राय बिदिसै आरोना ओमफ्राय बिबारि आनैसो होनदों आरोना जोंहा होमबालाय एम बि ब्रादार आरो ना थेंकिउ स' माच एम बि ब्रादार आंनि नैबे फेस्लाइट समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय बिबारि बाजै अन थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा आं मोनाखै सार आइडि आनसा आं हरबाय नै मोनसे हरबाय दासो हरदों आरो ना नोंनिखौबो दान्स खालामसै मोनसे नोंनि दान्सा आयौ 10 मिनिट ओमफ्राय नैबेखौ खालामसां नैबे खमखौ खालामसां आं 27 दं आयौ लामाया बोरै थांखो ओमफ्राय जोंहा मा बि होनदों आरो ना मा बि होनदों आरो ना स्किप खालामबावनांगौसो बेखौबो 225 26 जासिगोन बा लाइकआ ओमफ्राय जोंहा मा होनदों बिबारि नार्जारि ब्लक साबदन रिटार्न मि प्लिज आदसा रिटार्न खालामफिनदों जोंहा नै बाजै बिबारिखौबो ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स' माच रादायखौ आं अवान खालामगासिनो दङ आइदि हरबाय नोंथांनोबो ओमफ्राय जोंहा आंसोलै ब्र' औ मिथिखाबाय आरोना जोंहा एम बि ओमफ्राय जोंहा अके बि एन थेंकिउ ओमफ्राय बिबारि बाजै नोंनो ब्लु होबायमोन ना लोगो खालामनायदो ओमफ्राय राजि आर बि राजिब सापर खालाम फैबाय होनदों थेंकिउ स' माच खालामना फैबायनो आर बिनिबो ओमफ्राय जोंहा अन होनदों आरो ना अइलियाम ओमफ्राय सार होनदों रादा औ हेल' एभ्रि वान ओमफ्राय जोंहा मा होनदों उइलियाम अन ओमफ्राय आइडिया हरदो आदसा दे हरना हरबो अवान दान जाबाय जोंहा सोरनि होनदोंमोनलाय वान्दा फर गेमिंनि आइडि नांगौ होनदोंना आइडि दंना गैया नायनि जोंहा आयौ मानो सेकेन्ड जालांजोबखो ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स' माच उइलियाम अन थेंकिउ स' माच अन रादाय अन हेल' होनदों आंना बाजै रमास थेंकिउ स' माच आंनि नैबे फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै रमासनिसिम जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस्लायाव नुजाफैनो हानायनि थाखाय साबायखर थेंकिउ स' माच बाजै वेलकाम ओमफ्राय जोंहा बाजै रमास बाजै रंजालि अन ओमफ्राय बि एन साब डन कमेन्ट सेक होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा उइलियाम अन ओमफ्राय लाइक दन थेंकिउ स' माच बाजै रमास थेंकिउ ओमफ्राय आंनो लाइक होनदों आरो ना रंजालि नायगासिनो दं आरो ना बिदिनो फारि फारि नायगासिनो दङ आरो ना ओमफ्राय जोंहा वान्डार गेमिंनि थाखाय दंना गैया अलखासो माथो वान्डारनि थाखाय अलखासो दाखालि हरजोबदों आरो ना ओमफ्राय जोंहा मा होनदों उइलियाम अन थेंकिउ स' माच ओमफ्राय बाजै रमास ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा रादाय अन ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय जोंहा अन उइलियाम रादाय अन ओमफ्राय जोंहा उइलियाम अन ओमफ्राय नों लाइक थेंकिउ स' माच लाइक होबाय आरो ना बाजै बिबारि थेंकिउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरो जा मोनाथारबायलै खोमसि जाथारबाय माथो दानो एफा मोनाबाय दिनै बोरै जाखो ओमफ्राय रादाया अन थेंकिउ स' माच ओमफ्राय उइलियाम अन थेंकिउ स' माच ओमफ्राय वान्डाफुल गेमिं अन ओमफ्राय जोंहा उइलियाम अन ओमफ्राय थेंकिउ ओमफ्राय बाजै बिबारिया मा होनदों नों लिंक हरदोंमोन ना आं दुगैदोंमोन आगै आदसा औ लिंहरदोंमोन आं नों दुगैदोंमोन ओमफ्राय जोंहा एस एम बड' बाजैया दसे हाबफैनो हाबाय ओमफ्राय बेना एमबि गैयिनि थाखाय ओंखारलांनांबाय बेसा गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो फैनो हादोंमोन जोबोद साबायखर थाबाय बाजै एस एमनिसिमबो ओमफ्राय वान्डाफुल गेमिं अन थेंकिउ स' माच ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय उइलियाम मिनिबाय ओमफ्राय जोंहा रादाया अन थेंकिउ स' माच उइलियाम मिनिबाय ओमफ्राय अन थाम्फैयाबो दिसटार्बथार ओमफ्राय जोंहा उइलियाम हा मिनिबाय रादाय अन ओमफ्राय उइलियाम मिनिबाय रादाय अन अके सार होनदों आरो ना अके ओमफ्राय जोंहा उइलियाम होमबा अके सार होनदों रादाय ओमफ्राय उइलियाम आयु फटक लागाथारा अन थेंकिउ स' माच ओमफ्राय वान्डाफुल गेमिं अन थेंकिउ स' माच ओमफ्राय उइलियाम रादाय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय उइलियाम ओमफ्राय बाजै अफिसियेल रमास थेंकिउ स' माच होनदों ओमफ्राय रादाय अन थेंकिउ ओमफ्राय उइलियाम मोनाथारबायब्रा आंखौ नुला माथो बैयावसो थांनांसिगोन नामा आंलाय ओमफ्राय होनदों बाजै रमास ओमफ्राय उइलियाम अन थेंकिउ स' माच रादाय अन ओमफ्राय उइलियाम अन ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स' माच अन ओमफ्राय हांला एसे दिङानो नांलायालै आंनो आं हाखायो गासिखौबो ओरैसै ओमफ्राय जोंहा
अनदाफोर गेमिं अन ओमफ्राय रादाय अन थेंक इउ सो माच रंजालि बाजि अन रादाय अन ओमफ्राय रंजालि अन थेंक इउ सो माच ओमफ्राय अन रादाय अन थेंक इउ सो माच वान्डाफोर गेमिं अन थेंक इउ सो माच बिबारि बाजै अन ओमफ्राय बि मोनथोर अके ओमफ्राय जोंहा बिबारि अन थेंक इउ सो माच रादाय अन थेंक इउ सो माच बिबारि बि अके होनदों आदसा थेंक इउ रादाय आंनि थाखायल' दं सार होनदों आरो ना अके दं आरो थेंक इउ स' माच ओमफ्राय बि अके ओमफ्राय जोंहा वान्डाफुर गेमिं ओमफ्राय ब्र' नुजादो माबा गुफुर हनै आस्सा ओरैसो जोंहा आइ एम गोरा सफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आङो बै लाट खाथियाव थांसै आरो ना मोनाबाय आरो ना खोमसि बिराद थाम्फै बायो ओंखायनो आंखौ नुयिनि थाखाय आं बेयाव थांसै आरो ना दसे जिरायनोसै ओमफ्राय जोंहा आं गोरानिसिम जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि बे फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच वेलकाम ओमफ्राय बाजै रंजालि अन थेंक इउ स' माच बिबारि अके थेंक इउ स' माच इमान थाम्फै बाबायलै आखायाव ओमफ्राय वान्दा होननानै आखाइ देखायहरबाय ओमफ्राय आइदिया आंनि थाखायल' दं सार होनदों आदसा थागोन रादायनि थाखायबो थागोन गासिनिबो थाखाय थागोन होमबा आइदिखौ सोलायबावनोसै आं सोरनिबा दंखोमा साननानै आरोना र' होमबालाय आइदिखौ सोलायनोसै लोगोफोर आइदि सोलायनोसै आरो ना सोलायबाय रादाय नोंनि थाखाय जानो हागौ बियो नायनि आं आदसा ओरैसै वान्डाफुर गेमिं अन थेंक इउ बाजै बिबारि अके ओमफ्राय रादाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बिबारि अके ओमफ्राय आइ एम होनदों आइ एम ओमफ्राय अन होनदों रादाय अन थेंक इउ ओमफ्राय बि अके होनदों आरोना अन ओमफ्राय खिफिफ्लांबा मा होनदों खिफ्लंद' आदसा बिदिसो मा होनखोथाय बुजियासै जिखुनु जाया मेसेज हरबाय आरो ना अके बि होनदों नैबाव जिरायोलै आं बेयाव जिरायबाय थायो आरोना बेयाव फैबा जिरायबा माबा सैमाबो फैलाबायो खाथियाव बेयाव थाम्फैबो फैयो सैमाबो फैलाबायो एखमबा आङो ब्राइटनेस सुवाखै नामारा ओमफ्राय माथो जाया जायोब्रा अनु मानो फैदिया लिंहरदो अनुआ बोरो हरासै दाना हाबायाव थांबाय अनुआ ओमफ्राय जोंहा बेफोरसो होनबाय रादाया अके थेंक इउ स' माच अके बि आङो होखाबाय रादायनोबो होनोसै आरो ना ओमफ्राय अन रादाय अन थेंक इउ स' माच रंजालि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रादाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा वान्दा अन थेंक इउ स' माच रादाय अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच वान्दा होनदों रादाय अन जाजोब्बाय आरो ना अन थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय रंजालि अन थेंक इउ स' माच रादाय अन थेंक इउ बेफोरसो एल बि होग्रा बेफोरसो मिजिं मोजां आदसा थेंक इउ स' माच ओमफ्राय अन रादाय अन ओमफ्राय बेफोर बायदिसो स्पिड जानांगौ दा एल बि होग्राया आदसा अके थेंक इउ स' माच ओमफ्राय रादाय अन थेंक इउ स' माच आइ एम गोरा लाइक दन ब्र थेंक इउ स' माच ओमफ्राय अन आइ एम गोरा प्लिज जइन अके जइन खालामलायदो आइ एम गोरा नोंबो ओमफ्राय जोंहा जइन खालाम बयखौबो ओमफ्राय कार स्टार थेंक इउ स' माच हाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय इनिं होनदों ना अन थेंक इउ स' माच रादाय अन थेंक इउ स' माच बाजार रंजालि अन थेंक इउ स' माच आदै एमाव सफैदों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय लाइक दन थेंक इउ स' माच आदै एमाव थेंक इउ स' माच ओमफ्राय रादाय अन थेंक इउ स' माच अन ओमफ्राय एमाव अनलाइन थेंक इउ स' माच सनजिब बसुमतारी लाइक दन आंनि बोराय सना थेंक इउ स' माच माथो सफैनो हादों गिबियावनो थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय सनजिब बसुमतारीनिसिम ओमफ्राय जोंहा रादाय अन अस्सा होनदों प्लिज ओमफ्राय अके ओमफ्राय एफार दिपार बम होनदों ओरैसो एफार दिपार बम ओमफ्राय जोंहा पि के होनदों जोंहा रादाया ओमफ्राय जोंहा सनजिया बसुमतारी आंना बिबारिया बुरो होनदों बिबारिया मिथियालै थांखोथाय खारबाय बिहारिया बुरो बिहारिया हाबा जाहैबायलै बिहारिया हाबा जाहैबाय सोनजि नोंना ओमफ्राय जोंहा बिहारिया हाबा जाहैबाय ओमफ्राय जोंहा रादाय अके ओमफ्राय जोंहा बाजिराव मास थेंक इउ स' माच रादाय सि एम पि एफ एफ आइ एफ एफ ओरैसे ओमफ्राय बिउटिफुल थेंक इउ स' माच एम वाटार थेंक इउ ओमफ्राय जेडि के ओमफ्राय जोंहा नै ओरैसे कमेन्टआ ओमफ्राय अफ लाइफ होनदों बाजिराव मास साइलेन्टसो आदसा थेंक इउ स' माच बाजै गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो थाबाय थानो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय अके ओमफ्राय जोंहा रादायनिसो ओमफ्राय आदै एमाव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अके होनदों रादाय ओमफ्राय अनल' थेंक इउ स' माच बाजै जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रादाय अन थेंक इउ स' माच अन ओमफ्राय जोंहा आइ एम गोरा जइन खालामलायदो आइ एम गोरानो ब्लु होखाबाय आरोना ओमफ्राय जोंहा जइन खालामलायदो आइ एम गोराया जइन खालामलायदो आरोना
जइन खालामलायदो आं गोरा बयखौबो जइन खालामना हो ओमफ्राय अके होनदों रादाया थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा एम बि ब्रादारा अके होनदों ना ओमफ्राय जोंहा रादाय अके ब्र होनदों थेंक इउ स' माच रादाय अके ओमफ्राय अके ओमफ्राय लागाव गांसा हो थाफा थाबनो गांसोआ थाबनो थेंक इउ ओमफ्राय जोंहा रादाय हाय होनदों हाय होनदों ओमफ्राय सनजय बसुमतारी मा होनो बारा खरा फरायनो नाङालै बाबु बिफा दे लासै फरायगोन जोंहा होमबालाय ना थेंक इउ सनजि ओमफ्राय जोंहा रादाया गिनिं होनदों हंकं के ओरैसै आयौ हंकं जोंहा अके रादाय अके ओरै माथो कमेन्ट गैला रादाय अके ओमफ्राय रादायनि थाखाय आइडि फैबाय जानो हागौ नै आइडि गोदान थेंक इउ स' माच रादाय आयौ अलावखासो माथो लावजोबखासो अके थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा सोरनि थाखाय आइदि दङ सनजिनि थाखाय दं खोमा नायग्रोनोसै चेक खालामसै सनजिनि थाखाय दङ आरो ना मोनसे नै गोदान खुलिनाय आं बेखौ खिन्थाला आरोना सनजिनि थाखाय मोनसे दङ ओमफ्राय भिडिअ सर्ट नायनानै हरसै आरो ना जिखुनु जाया भिडिअआ गुसुं दङब्ला नोंथांखौहाय आङो सापर्ट खालामसै सनजि थेंक इउ स' माच आंनि फेस्लाइट समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आंनो ब्लु हो आरो ना नोंनो र' दे सनजि दे होबाय आरो ना थेंक इउ स' माच दख'ना गानहोबाय ओमफ्राय रादाय थेंक इउ स' माच सनजिखौ आं दान खालामबाय आरो ना थेंक इउ ओमफ्राय आदै एमावखौबो नायगोन अनलाइन थेंक इउ स' माच सनजि ओमफ्राय नोंनो कमेन्ट हरा दे आं नोंखौ लाइक खालामबाय ओमफ्राय बाजिराव मास थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा एम ब्रादारा मा होनदों र' नोंसोरखौ माबा खालामनांगौ बाला मा खालामनांगौलै बेबा मिथिला सनजिया जा मोजां मिनिदोंलै नैबाव उन्दुनानै ओरैसै ओमफ्राय बाजिराव मास ओमफ्राय रादाय अके होनदों आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय रादाय अके थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजिनि वान दान जाबाय ओमफ्राय सोरबा दंबावो खोमा नायसै चेक खालामबाय थागोन बयखौबो अके लोगोफोर बयबो मोनगोन ओमफ्राय आयेन गोरानि थाखाय अनदों खोमा नायो आरोना आयेन गोरायाथ' आंनाव दिनैसो फैदों होनजायो नैबेजों आयेन गोराना आइदि ना मा नै अलाव थुखादोंलै आं आयेन गोराखौ थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मा होनदों वान्डाफुल थेंक इउ स' माच ओमफ्राय एम आदै आंनो आइडि हर दे होनदों आदसा आइडि हरगोन आरो ना हरगासिनो आदै एमाव हरगोन आरो ना आं नायगासिनो दङ आरो ना सोर सोरना मा दङ नायगासिनो आदै एमाव नोंनो ब्लु होआखै आरो ना आदै एमावनो ब्लु होआखै आदै एमाव नोङो ब्लु लादो ओमफ्राय ब्लु लानानै लोगो जालायदो आदै एमाव नोंनि थाखाय आइडि दं आरो ना हरबाय आरो ना आदै एमाव नोंनो नै आइडिखौ हरगासिनो आं भिडिअखौ साब खालामसै नोंनिखौ जोंहा आदै एमावनि आरोना आदै एमावनिखौ अनदान खालामसै आरो ना मोनसे गुसुं भिडिअ नायनानै आरोना थाब जानायनि थाखाय ओमफ्राय जोङो साब खालामबाय ओमफ्राय भिडिअखौ नायसै नोंथाङाथ' एलबि होयो एवलाव थुनसै एलबि होग्राफोरखौ आं उलाव थुखायो गासिखौबो ओमफ्राय जोंहा सर्ट भिडिअ गैबावासो माथो लं भिडिअ जोबसो गासिबो ओमफ्राय 1 मिनिटखौ नायसै आदै एमावनिखौ थेंक इउ स' माच ओमफ्राय रादाय अके थेंक इउ स' माच ओमफ्राय वान्डा गेमिं थेंक इउ स' माच रादाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय वान्डा गेमिं होनदों आरोना वान्डा रादाय होनदों थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा वान्डा गेमिं थेंक इउ स' माच रादाय थेंक इउ स' माच रादाय थेंक इउ स' माच आदै एमावनिखौ आङो माबाबाय आरो ना दान खालामसै आरो ना बेखौ दान खालामगासिनो दङ ओमफ्राय जोंहा फिलिप्स आद्रा सौफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लाइट समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय मा होनदों मानि दावराव नोंसोरलाय होनदों दावराव नङा आरोना ओमफ्राय बिदिनोसै आरोना इन्टारेस्ट ओमफ्राय नै जोंहा वान दान जाबाय आरोना स्क्रिप्टसो जाबावदों माथो दस्रायाव थांबाय आरोना जिखुनु नायखांबाय आरोना दिनैखौबो आं अनदान खालामबाय जोंहा मा होनदों रादाय अन वाइट होनदों ना अइन होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय फिलिप्सआ मा होनदों लाइट अन एन्ड थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजिया मा होनदों आंनिखौबा 1 मिनिटखौ नायाखै दा र' नों खिन्थागोन आं उननो खिन्थागोन आं बे गैलालै खारबायगोन हाबायाव थांनानै दाहर आंनो आइदिखौ आयु दाहरसो होनबाय आदै एमावा आयु दाहर आंनो आइदिखौ आदसा दे हरगोन आरो ना लासै लासै हरजोबगोन बयनोबो दा हरसै होनबाय आइदिखौ आयु मानो नाया जाखो आइदिखौलाय ओमफ्राय जोंहा रादाय अन ओमफ्राय जोंहा वान्डाफुल गेमिं अन ओमफ्राय रादाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों फिलिप्स आदाया नार्जारिया मा होनदों रमास हाय होनदों आरोना बाजि रमास हेल' बाजि रमासआ साइलेन्ट आरोना बेहा माबा मोनसे मावदों सिरि ओमफ्राय कमेन्ट हरनो हाया बारा बेबो ओमफ्राय जोंहा वान्डाफुल गेमिं थेंक इउ स' माच रादाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फिलिप्सआ अनुआ हाबायावसो थांदों उनुआ आब'आ हाबायावसो थांदों आरो ना ओमफ्राय आंनियावहाय इनभाइट जानो फैदोंमोन दहाय मानोना जोंहा एस एम बड' बाजैया दंमोन नालाय इनभाइट जाफैनो हायासै आङो साब्रै मानसिनो इनभाइट हरदोंमोन साब्रैना साबानि बारा इनभाइट जाखाया ओमफ्राय बेनि गेजेराव दा ओमफ्राय बाजै एस एम बड'आल' सफैनो हादोंमोन नाथाय बेना एमबि गैला आरोना बेनि थाखाय नुजाफैनो हायासै खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आंनियाव दसेखिनि नुजाफैनो हादों थेंक इउ स' माच एस एम बड' बाजायनिसिमबो जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा
मा होनदों अनलाइन होनदों आरो इमाव थेंक इउ स' माच ओमफ्राय फिलिप्स आदानि थाखाय आदि दं खोमा नायनि औ आदि दं आरोना 10 जासिगोन 3.10 के जासिगोन अब्ला आं फिलिप्स आदानिखौ भिडिअखौ 1 लान्स खालामसै बहा बिराद भिउस थाङो माथो आदा फिलिप्स नालाय आं दहाय कमेन्ट हरखादों आदा नोंनिखौ नैबाव नायनानै फुङावहाय कमेन्ट हरखादों आदा फिलिपनि कमेन्ट हरखादों आरोना दहायहाय ओमफ्राय जोंहा अनलाइन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एस एम एल बि होदों औ दा होबाय दा होफिनबाय आरोना गाव होफिनबाय रिसार्ज सोनानै होबाय गावनो रिसार्ज जोब्बायमोन नामा गावनो सोनानै होफिनबाय दायो नायनि आरोना बेखौ आङो दायो ओमफ्राय जोंहा बाजिर' मास होनदों आरोना बाजिर' मास हनै गाहायाव ओमफ्राय माबादो गाबज्रिहरफिनदो आरोना बाजिराव मासा कमेन्ट हरनो हाया मानोना बेहा खोनायाबो साइलेन्ससो आरोना कमेन्टखौ जुदि नुयोब्ला बियो हरगोन रिप्लाइ ओमफ्राय जोंहा अके थेंक्स होनदों फिलिप्स आदा अके थेंक इउ ओमफ्राय फिलिस ब्रादार मा खबर नै रायदाव हरबायबो ओमफ्राय जोंहा फिलिप्स आदा बाजिराव मासा नोंखौ नुबायबो रायदाव हरबाय नों दहाय रायदाव हरदोंमोन ना दा नोंखौ रायदाव हरफिना अके ओमफ्राय थेंक इउ स' माच नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय हेल' रमास आरोना ओमफ्राय बाजैनाव थांनायसै आङो जिखुनु जोमावा दिनैहाय होआखै नामा दालाय एस एम आ होदों बियो बाजि रमास ओमफ्राय सनजि अन थेंक इउ स' माच हेल' रमास होनदों आरोना हाइ फिलिस होनदों बाजि रमास ओमफ्राय होनदों आरोना ओमफ्राय दङ गेजेरावनो नो रमास होनदों आरो थेंक इउ स' माच बाजि रमास गेजेरावनो दंनो आदार माबायाबो आरोना मा होनो एस एम बड'आ होबायमोनलै बेनाव बबे खनाव थाखोथाय नायनि आं दोनबायसो नामा ओमफ्राय दं गेजेरावनो होनदों आयु जेखाय जे नार्जारि होदों ओमफ्राय जोंहा दुखिया आदा सफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय आदा दुखियानिफ्राय जोबोद साबायखर थाबाय दुखिया मबाइल इउटुबार आदानिसिम जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय दं फंबाय सना आदसा थेंक इउ स' माच जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय एम एम बि ब्रादार दिङा ब्र' बे लाजिनो रोङालै फैब्ला आं थानो बाबाय दै थाथ' र' आयौ सोर फैबा लाजिनो रोङा जालायखौरा एम एम बि ब्रादार सोर फैबा लाजिनो रोङा जाखो आयौ सोरखौ होनखोब्रा मिथिलालै आदा एम एम इ ब्रादार सोरखौ लाजिनो रोङाखै आं मिथिला आरोना नोंसोरसो मिथिलायसिगौ आरोना आयौ दिलेट खालामबावबाय सनजि बुसु आयौ बोरै जाखो मानो दिलेट खालामखो ओइद कमेन्टबो दिलेट खालामबाय माथो फंबाय होननानै ओमफ्राय जोंहा सनजि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दुखिया मबाइल इउटुबारा दा अन थेंक इउ आयौ मानो दानजोबखो सनजि बसुमतारी आयै कमेन्टखौ मानो दानजोबखोलै आयै सेस दानजोब्बाय कमेन्टआ बोरै बिदि जाखो सनजि आयै बोरै जाला जोबखो थोद माबा कमेन्टखौ दानजोब्बाय आयु दुखु मोनबायलै आं ओमफ्राय जोंहा फिलिप्स आदाया मा होनदों कंग्रेसुलेसन नेट ब्र' खुलुमबाय थेंक इउ स' माच कंग्रेसुलेसन ओमफ्राय सनजि थेंक इउ ओमफ्राय आदा अनसनजि आयु बोरै जाला जोबखो लागाथारा बोरैबा माबा माबि बोरला बोरलिसो हरजोबबाय ओमफ्राय दुखिया अन थेंक इउ ओमफ्राय सनजि आयु बोरै जाखो सनजि मा गिथाव बाथाव आदा दुखियानि थाखाय दं खोमा नायनि आं आदा नोंखौहाय जिखुनु आं नायनि आदा दुखुनि थाखाय दं खोमा आइदिया आइदि मोनसे दाखालि सनजिया नानिया जोंहा खुलिदों जोंहा सनजि लोगोआ आंखौ थिननायलाय आं खुलिबाय साब अन दंखायो ओमफ्राय बाजिराव मास अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजि अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच सनजि थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच सनजि थेंक इउ स' माच ओमफ्राय औ दे फिलिस ब्र' खुलुमबाय औ खुलुमबाय हैद बोरै जाखो बेलाय ओमफ्राय सनजि अन थेंक इउ स' माच बोरै जाला जोबखो सनजि हा हा होनबाय आरोना सनजि थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच
थेंक इउ स' माच सनजित थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा फिलिप्सआ मा होनदों बहुद महत कंग्रेसुलेसन मन होलाया होनदों आदसा ओरैसै होलायो औ थेंक इउ स' माच सनजित थेंक इउ स' माच ओमफ्राय दुखिया दा मबाइल अन थेंक इउ स' माच सनजित थेंक इउ स' माच आयौ ओमफ्राय जोंहा ब्लु होलाय होनदों दे थेंक इउ आदा होबाय आरो ना ओमफ्राय जोंहा सनजि अन ओमफ्राय आइम गोरा अन थेंक इउ स' माच बयनिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजि अके थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा सनजित थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा आब' मोनना गैथ्राब्रा हाबायावहाय मोसाखोना माखो बेलाय जोंहा आदा दुखिया थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजित थेंक इउ स' माच आदा दुखिया थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा अन थेंक इउ स' माच ओरैसो लानांसिगोन आं थाम्फैबो अरदोंलै मासथे आंखौ दिनै हराव ओरै अरलांजोबदोंब्रा जा ओरैबायदि अरखादों ना अरनायाबो ला गावथाराव अरखाजोबदों थाम्फैया दाबो बिरगासिनो आरोना थाम्फैयानो सनजि थेंक इउ स' माच ओमफ्राय फिलिप्स अन थेंक इउ स' माच सनजि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दिङा ब्र ओंखाम संग्रा नांगौ नोंनोबो नांगौ आंनो नांगौलै आंनोसो नांगौ नोंना दंखायोना आइम गोदान नोंना दंखायोदां आंना गैयालै आंनो नांगौ ओंखाम संग्रा नांगौ आरो ना आंनो ओंखाम संग्रा नांगौ आइम गोरा आंनोबो ओंखाम संग्रा नांगौ आरो ना ओंखाम दौनानै होग्रा ओंखाम संग्रा नांगौ आइम गोरा आंनोबो ओमफ्राय जोंहा सनजि अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच सनजि ओमफ्राय बाजिराव मास सनजि अन थेंक इउ स' माच बाजिराव मास एम ओमफ्राय आदा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय आदा दुखिया अन थेंक इउ स' माच बाजिराव मास थेंक इउ स' माच आदा दुखिया अन थेंक इउ स' माच ओमफ्राय आइम गोरा गैयालै ब्र' आयौ गैबावलासो दाना बोरै जाखोलै जोंहा आइम गोरा नोंनाबो गैलाबा आंनाबो गैला बोरै जाखो थालिर गायजासिगोन नामा जोंलाय बे जोनोमावलाय नोंनि आंनि जोनोमा जागोन बै मुलुगाव ओरैसै जासिगोन नामा जोंलाय थोद थालिरसो गायजासिगोन नामारा जोंलाय मा जाबावगोन बे सिंगोल जिबनावहाय थोद थाम्फैयाबो दिसटाबथारलै आयौ थालिर गायजानांगौबा बोरै दिन थांगोनलै जोंहा आदा दुखिया अन गैयालै ब्र' आयौ गैयालै आंनाबो गैयालै सिंगोल जिबन आं प्रपस खालामनो बालायलांबाय ओंखाम थफ्ला लायै जा मेंबाय आं थाबायनानै नागिरबाय एल बि जा खारदोंबाय गराय दाब्रायबाय रावखौबो लोगो मोना ओरैसै ओमफ्राय जोंहा आं गोरिब सफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच आं गोरिब ओमफ्राय आदा दुखिया अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा आं सोरबा सिंगोल दं नामा नागिरनांसिगौलै ओंखाम थफ्ला नागिरनानै जोंहा र' आंबो न'आव थांग्रोनि नागिरबाय थासिगोन आं ओंखाम थफ्ला लानानै ओरैसै ओमफ्राय जोंहा लाइक दन थेंक इउ स' माच आं गोरिब जोबोद साबायखर थाबाय आदा दुखिया अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजि थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लागाव फंबाय ओरैसै आदा पुलिसन थेंक इउ स' माच आं गोरिब गाबबाय आरो ना आयै आं गोरिब नोंनोबो नांगौ होनदोंना नोंना खारलायबायलै हाबा जाहैदोंनो नोंनिया दिनै हाबा जाहैदोंनो बहा हाबा जाहैदोंथाय मिथिला जिखुनु गामियाव खोमा इनभाइट खालामहरदोंमोन आं फैनो हायासै ओमफ्राय खालामदोंमोननो बेस्रा ओमफ्राय दाथ' हाबायाव दिंदिं दानां मेथाइसो मोसाला जोब्बाय बे ओंखायनो फैनो हायासै थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजि अन थेंक इउ स' माच स' होनदों आरो ना आयौ आं गोरिब थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजि ओमफ्राय आं गोरा अखन्दा जानोसैलाय ब्र' अखन्दा जानोसैलाय आं जाथ्रालै आयु नायदोलाय बोरै होनखो गैलालै आंबो बिदिनो जासिगोन नामाब्रा आं गोरा ओमफ्राय सनजि थेंक इउ आं गोरिब थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजि थेंक इउ स' माच सनजि थेंक इउ स' माच आं गोरिब आयै लाभ इउथ' ओमफ्राय जोंहा मा होनदों फिलिप्स आदा एन्टि ब्र' एस एम नाव कमेन्टस हरलाय होनदों नै कमेन्टआ एन्टिया होगासिनो दं आङो एन्टिनाव दंहैखायो नै आं एस एम नाव दंहैखायो आरोना नै आं एस एम नाव दंखायो एस एम बाजेनाव दङ बे इम'जि गाबनायनिया आंनि जोब आरोना सब गाबनायनि इम'जि आंनि जोब बियो आं हरगासिनो दं आरोना ओमफ्राय सोरबा गाबदेरहैबाय एस डि गाबदेरहैबाय आं गाबनायाव आरोना जिखुनु जाया
आंनाव फैनो हायासै बियो गावहा ओरैनो माबाय नालाय ओमफ्राय जोंहा एन्टि ब्र एसएमनाव कमेन्ट हरलाय होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा सनजि अन थेंक इउ स माच ओमफ्राय गोरिबा हाहा होनबाय ओमफ्राय जोंहा सनजि अन थेंक इउ स माच आरो बाजिराव मास होनदों आरोना ओमफ्राय सनजि अन थेंक इउ स माच ओमफ्राय जोंहा दुखिया दिङा बाबु दानो आंनाव कल हरलाय प्लिज आदसा मानो आदा फन हरनो थिनदों आरोना ओमफ्राय र' होनबा हरनि आं आदानावहाय फन हरनो आरोना अब्ला र' सोरजोंबा रायलायदों नामा सनजि अन थेंक इउ स माच ओमफ्राय आं रमास नाइट एल बि होगोन आं थाना हो दे मबाइल मोनसे होनदों औ थागोन दे एमबि थायोबाथ' थानो हायो एमबियासो आरोना बाजाराव मासाव थाखायो आं थानाया ओमफ्राय मैया फुङाव जा थाब दोनदों बाजैया जोंहा ओमफ्राय होनदों ना जोंहा सनजि अन ओमफ्राय र' फिलिस र' होनदों आरोना जोंहा सनजि अन ओमफ्राय आइम गोरे हा हा मिनिबाय सनजि अन थेंक इउ स माच आदा दुखियानाव फन बुनो थिनदों दा बेयावबा आं मा नाम लिरदोंथाय आयौ नामखौ लिरबावाखै नामा आंलाय आन्दायसिगोनसो दा नागिरसां र' फिलिस ओमफ्राय सनजि अन ओमफ्राय आं गोरा मिनिबाय सनजि अन ओमफ्राय दालाय दिङा बाबु प्लिज कल मि नौ आदसा र' खालामगोन आरोना आं नाम्बार नागिरगासिनो दं ओमफ्राय आं गोरि अन थेंक इउ स माच प्लिज ओमफ्राय सनजि थेंक इउ ओमफ्राय आं गोरि अन थेंक इउ सनजि थेंक इउ ओमफ्राय आं गोरि अन थेंक इउ बाजिराव मास अके आं गोरि आंनाबो दिनै फाला नाइट एल बि नि आदसा थेंक इउ बाजिराव मास आंबो थागोन आरोना ओमफ्राय एम एम बि ब्रादार सफैदों सनजिया बे मोन्थोरखौ हिट खालामदों दा हिट खालाममारदों नामा सनजि दहाय आं नुदोंथ' खालामदोंथ' आरोना हाइद खालामदों आरोना सनजि नोङो माबाखौ एम एम इ ब्रादारनिखौ हाइद खालामदों आरोना दहाय अननानै खुलिफिनलाय आरोना सनजि सना ओमफ्राय जोंहा सनजि अके बाजिराव मास आइदि अवान हरगोन आदसा दे अवान हर दोनगोन आरोना अवान हरगोन आरोना थेंक इउ ओमफ्राय आं गोरिब हायना नङा एल बि नामा आब' होनदों हानाय नङा एल बि नामा आब' आयौ मा होनखोलै ओमफ्राय जोंहा सनजि अन थेंक इउ ओमफ्राय सालथे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आं आदा एन्टिनि नाम्बारखौ अहाय दोनफ्लांखोब्रा बेयाव मा लिरदोंमोन गोजानावसो थासिगोन बेयो बे गंसेयावसो दङ सेभ खालामाखै आं बेयावहाय ओमफ्राय जोंहा सनजि अके ओमफ्राय जोंहा आं गोरिब अके आब' रमास थेंक इउ ओमफ्राय जोंहा नै सनजिया सोरखौहाय हाइदबो खालामबायलै आय सोर जाखोलै दिलेट थांबाय मेसेजआ आयै जोमाव फैदोंमोन आयै जोमा होनदों फन हमा दा नों हा होनदों आयौ माब्रै जाखो जोमाव आदा थेंक इउ स माच आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानै सनजिया केनिफ्राय ओमफ्राय र' नायबाय दङ होनदों आरोना आदसा अके ओमफ्राय जोंहा के होनदों आरोना जोंहा सनजिया ओमफ्राय जोंहा औ आं गोरिब अवान के हरगोन आदा थेंक इउ स माच ओमफ्राय जोंहा आं गोरिब अवान ओमफ्राय हामा आं फन होनदों हमा आं फन आयौ ओरैसै मानो फन हमा जाखो जोंहा सनजि ओमफ्राय आं मा आं खालामाखै होनदों आरोना जों आदसा ओमफ्राय 9k30 pm आव आदसा दे दानसाराय नयथायाव 100% एमबि जोब्बाय आरोना सनजि अके ओमफ्राय आं दिनैनिफ्राय बे बाद होदों मा होनदों अके दिनैनो फ्राय बाद हो होनदों आरोना आयौ बोरै जाखो ओमफ्राय जोंहा आं गोरिब अवान थेंक इउ स माच ओमफ्राय आलासो लाला होनदों सनजिया मा होनखोलै ओमफ्राय आं गोरिबा हा ओरै होनदों आरोना अके बाजिराव मास ओमफ्राय बारा गोरों दा देखाय होनदों आरोना जोंहा एम एम ब्रादारा आयौ आं देखायाखैलै आदा आं गोरों नङालै आइ एम फार्मार आं हालेवग्रासोलै आं गोरों नङा आयौ बाजाराव मास ओमफ्राय आं गोरिब होनदों ओमफ्राय जोंहा सनजि होनदों ओमफ्राय अप' होनदों आं गोरिब अन ओमफ्राय सनजि ओमफ्राय आं गोरिब लाब ओमफ्राय सनजि रन ओमफ्राय आं गोरिब लाब ओमफ्राय सनजि ओमफ्राय लाइक दन 19 थेंक इउ स माच मावग्रा जोबोद साबायखर थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय आं गोरिब लाब थेंक इउ स माच थोद दिङा हाइद खालामाखै आं रावखौबो ओरैसै मेसेजआ दिलिट थांदों आरोना बेना जेब्लाबो गावनो दिलिट खालामदों खोमा मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा एम इ ब्रादार अके थेंक इउ स माच ओमफ्राय आं गोरिब अन ओमफ्राय जोंहा खुलिहर सनजि नानि खुलिनानै हर आरोना ओमफ्राय ब्र आं ओंखाम जानि जाखाबाय ओमफ्राय जोंहा आइम गोरा नोंनियावहाय दसे थांगोन दे थांगोन आरोना आङो आंनियाव फैबाय जिखन थांगोन आरोना
थेंक इउ स' माच आंगुरि अन थेंक इउ लाभ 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 थेंक इउ स' माच ओमफ्राय खुलि हर दे फंबाय बि मोन्थोरखौ आंसो खुलिनांसिगौ जाबाय आंना बोरै खुलि जागोन आं दहायनो दांखांबाय ओमफ्राय जायाखै आरो ना ओमफ्राय आंसो नुहैदांबा ओरैसै ओमफ्राय जोंहा आंगुरि अन थेंक इउ लाभ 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 थेंक इउ स' माच महा हामबाय आंगुरि आयै लाभ इउ थेंक इउ स' माच ओमफ्राय आं खुलिनो रोङा आं नोंनाव लाजियोब्ला बालाय मानोथो फैनांगौ लाजिब्लालाय मानो गिथोंनो फैनांगौ आरो ना ओरैसो ओमफ्राय बाजाराव रमा थेंक इउ स' माच महा गाबबाय आरो ना आयै बाजै रमा थेंक इउ स' माच ओमफ्राय आंगुरि अन थेंक इउ स' माच सनजि के मिनिबाय आरो ना ओमफ्राय आंगुरि लाभ थेंक इउ स' माच सनजि अन आंगुरि अन थेंक इउ ओमफ्राय सनजि अन थेंक इउ आंगुरि लाभ थेंक इउ सनजि अन थेंक इउ ओमफ्राय अके जागोन ब्र अके लाभ इउ थेंक इउ ओमफ्राय आंगुरि अन थेंक इउ स' माच सनजि अके ओमफ्राय मा होनदों आदै एमाव अनलाइन थेंक इउ स' माच आंगुरि अन लाभ इउथ' ओमफ्राय जोंहा के एस होनदों आंगुरि लाभ लाभ थेंक इउ स' माच ओमफ्राय र' आदा र' आदा र' नाम्बारखौ दानथ'नो नाङा दे आदा आं लानि मोनसे नाम्बारजों लानि आं आयौ सोदोमस्रि फैलायबाय आयौ सोदोमस्रि फैलायबाय 70 01 6 3 7086201637 सोरना बयसखौ माथो खोनायाखै नामा आंनिखौलाय दहाय माथो खोनादों आदा दुखिया माथो आयौ आदा दुखिया दाबाय थेंक इउ स' माच हेल' आदा हा एलबिखौ मुट खालामनो ओमफ्राय जोंहा थाब हर होनदों ओमफ्राय सोनजि लाला होनबाय आरोना थेंक इउ स' माच आंगुरि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय लाला होनदों सनजि थेंक इउ स' माच ओमफ्राय आं गोरिब थेंक इउ स' माच लाभ इउ ओमफ्राय सनजि लाला होनदों आरोना जोंहा आं गोरिब लाभ इउ थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा सनजि ओमफ्राय लाला होनदों आं गोरिब अन लाभ लाभ ओमफ्राय आं सनजि हेल' होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा आं गोरिब थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लाभ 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 थेंक इउ स' माच ओमफ्राय लागाव थाबनो होनदों आरोना जोंहा ओरैसै आइदि हरनांगौ दंमोनलै माखासे मानसिफोरनो आं गोरिब लाभ लाभ थेंक इउ स' माच आं गोरिब सनजि ला हे ओरैसो मिनिबायसो सनजि मानो मिनिखोलै सना ओमफ्राय जोंहा आं माथोखौ अफ खालामदोंमोन दसे ओमफ्राय जोंहा आं गोरिब अन थेंक इउ लाभ लाभ थेंक इउ बाजिर' माच थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बाजिराव मा सम होनदों आरोना ओमफ्राय सनजि बसुमतारी नोङो हाइक खालामनायखौ खेवना हो अननानै प्लिज सनजि दे सोरखौबा हाइक खालामफ्लांदोंना नों दहाय गोजौआवहाय आं नुदां नोंनिहाय हाइट दङ मोनसे थेंक इउ सनजि सोरखौबा हाइक खालामदोंबा नोङो माबाखौ आरोना बोखार आरोना हाइटआव थुनानै खनसे होफिन आरोना बेखौ अलावहाय थुफिन आरोना सनजि ओमफ्राय जोंहा बाजिराव मास थेंक इउ स' माच ओमफ्राय बाजिराव मास ओमफ्राय सनजिया मा होनदों दालाय जोमाव आदा एनटि आरो एम एम बि बिरसोनाव फन रायलायनो थाखाय अर्डार बिहरसो आं रायलायनो हागोन आदसा बिदिबो रायलायजायो आरोना बयजोंबो रायलायनांगौ ओमफ्राय जोंहा दुखिया अन थेंक इउ स' माच सनजि हालालाय होनदों आरोना ओमफ्राय दुखिया आदा मा होनदों अन थेंक इउ स' माच आयु मानो गोमोरखो आंनालाय दालाय फनानो आंना नैबाव नाम्बार गैबावासोमोन माखासे मानसिफोरनि ओमफ्राय जोंहा मा होनदों अन सनजि ओमफ्राय लाला होनदों आरो आयु सनजि बोरै मेथाइ खनबाय थाखो बोरै जाखो सनजिया मेथाइसो खनबाय सारे गामानिसो ओरैसो ओमफ्राय आदा दुखिया अन थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजिया मा होनदों दिङा आंबो बिरखाबाना गलबाय थांबाय आं मा होनदों दिङा
सनजिया थांबाय आरोना सनजि नों थांबाय आरोना आब' उनाव फैयासै दिनै सनजिया थांबाय आरोना थेंक इउ सनजि गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि बे फेस्लाइट समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय सनजि बसुमतारी आयो सना नों थांबाय आरोना ओमफ्राय जोंहा आब' उनावबो फैयासै आरो नोंबो थांबाय जोंहा गैया आरोना बियो ओमफ्राय जोंहा मा होनदों ला खानखांबाय ओमफ्राय आदा अन ओमफ्राय जोंहा दिङा ब्लु आयै बोरै जाखो ओमफ्राय एमाव अनलाइन थेंकिउ स माच ओमफ्राय सनजि बसुमतारी ब्लु हो खुलि आं होनदों आचसा खुलिनानै हो आरोना माबाखौ आरोना सोरखौ होनामोनलाय दहाय हाइ खालामफ्लांदों खोमा सनजि नोङो गोजौआवहाय आं नुबोदों आरोना गोजौआव ओमफ्राय जोंहा नै सफैलायबायलै जोंहा नोंना मा होनो बिदिखौ मा होनोमोनलाय सनजि मा होनोमोनलाय जोंहा बे उनुखौ बोरै मोनलाय जोंहा सनजिजों आंजों नोंजोंखौ लायोबा आं मा जागौमोनलाय नोंसोर सानै मा जालायोमोनलाय आं रोङालाय मिथिबाय हिनजाव लाफेराबा ओरैसाय ओमफ्राय जोंहा बि मोसाखौ ब्लु होयो फंबाय आयौ सोर मोसाफैखोलै माथो मोसा नुवाखै आंलाय ओमफ्राय जोंहा मा होनदों ओखिलै औ सना जिउ नार्जारि दासो फैदों दे हाबफिनदो बेयाव आं दसे होनोसै आरोना दे हाबफिनदो सना नोंबो हाबफिनलाय फैलाय उननु सना फैलाय दे इनभाइट खालामलाय दे आङो एक्सेप्ट खालामनि फैफिनलाय दे मोनसेजों फैफिनलाय उननुलाय फैफिनलाय दे आं हरनासो दंमोन आदसा आं हानायावसो दंमोन आदसा हानायावसो दंमोन आं हाबायावसो दंमोन औ मिथिखादों आरोना जोंहा सना नोंखौ ओमफ्राय आं दहाय हाथरखि मा होनदों खिन्था हरदोंमोन माथो औ आं नुखादों नै दानिसो नुदों दहाय खिन्था हरखादों दे हाबदो दे दसे हाबदो अननानै ओमफ्राय जोंहा बिहारि जागोन आरो बिहारिसो औ दे सना दे जाथारथों दे ओरैसाय ओमफ्राय मोदैखौ खुलिफिन औ खुलिफिन आरोना सनजि जोंहा खुलिफिनलाय सनजि सना दे ओमफ्राय जोंहा बि मोसा आयौ बि मोसा बिसोर गुड इभिनिं फंबाय थेंक इउ स माच गुड इभिनिं थेंक इउ स माच आंनि बे नैबे फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय जा थाम्फै अरदों आरोना आंखौ बाब नै बिरगासिनो थाम्फैया आथिङाव जि थाम्फै अरनाय जुथा गानाखैना दिनै अरनो मोनबाय आरोना ओमफ्राय गुड इभिनिं होनदों आरोना ओमफ्राय अनु दाब्ले जे मावा आदै मावा ओमफ्राय जोंहा बिबारि सानैजों बुलायबा नों गेजेराव थानांगोन दे जागोन दे जागोन बिहारि सानैजों बुलायबा आयौ ओरैसाय दे फैदो दे आं इनभाइट खालामनि नोंखौ दे फैदो दसे फैदो अननानै दसे रायज्लायनो लुबैदों आं नोंखौ नुवाबो खोनायाबो बालनि ओरैसै ओमफ्राय आंनो ब्लु हर आं खुलिफिनगोन औ खुलि दे सनजि सना खुलिनानै हो एम इ बि ब्रादारखौ खुलिनानै हो सना दे खुलिनानै हो सना दे खुलिनानै हो सना गोरोन्थि खालामनो नायनानै बयजोंबो सना दे ओमफ्राय बयजोंबो समान ओमफ्राय जोंहा ब्लु होबाय सनजि खुलिनानै होदो एम इ बि ब्रादारखौ खुलि दे सना दे खुलि अननानै खुलि आरोना थुफ्लांदों दहाय आं नुदों आरोना आं नोंनिखौ नायदों हाइद खालामनायखौ नुदों आरोना जिखुनु जाया खुलिना हो आरोना सनजि खुलिनानै हो ओमफ्राय एमाव ब्र' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एमाव अब्ला होनदों आरोना ओमफ्राय आं हाबला थाबायना मेंदोंसो जालायबाय दा मेंसिदों होनबाय मोसानानै फैनानै मेंबाय दाना मोसानानै फैनानै मेंबाय ओमफ्राय बेलाय एमबि मोसा होनदों औ दे खुलिलै सना खोनाबाय जोंहा खुलिलाय दे सानसेयाव दोनबाय आं होनदों सार्चआव दोनबाय नुबाय नोङो दाना नुबाय नोङो दसेबो फैनो हाला आरो दिङा फंबाय औ दे खुलिना हो जोंहा बि मोसा दे खुलिनानै हो आं जा दुखु मोनगोनलै मिथिबायना आङो बोरैबा मोनगोन आरोना ओमफ्राय नोंजों आंबो जावजा एल बि होफागौमोन लकेल ब्र' आयु होजागौमोनथ' आरोना आं नोंनि नाम्बारखौ मोनाखै नालाय लाखोना माखोमोनथाय मालाबा सोरनावबा इनभाइट खालामहरगौमोन आङो ना दहायहाय बेबायदि इनभाइट खालामगौमोन आङो ओमफ्राय जोंहा माबोरै दङ फंबाय मोजाङै दङ जोंहा मोजाङै दङ ओमफ्राय जोंहा सनजि अन थेंकिउ स माच ओमफ्राय खुलिबाय गैला बोखारबायबो फैयासै गोजौआवसो थांजोब्बाय आयु सनजि सना बोरै खालामनानै होखो नोङो ख्रमाव थांनानै बोखारफिननानै होदे सना होमबा दे ओमफ्राय जोंहा होद आं नङा होनदों आरोना आयु बिदिसो जाबाय जोंहा बि मोसायाबो नङा नामा एखे जायो एखमबा बिदिनो नङा होमबा ओमफ्राय आयु बर' हेल' थेंकिउ स माच इउना बर' थेंकिउ स माच माय लाइफ से में आने के लिए बहुत शुक्रिया है
ओमफ्राय जोंहा र' आं नायफिननि गोजौआव बेसे गोजौआव थांदों फेस्लाय सिमावथ' नुफिनजोबनांगौथ'। दंनाय मानिखौ नुजोबफिननो नङ आयो दावखोलांजोबबायलै नुला आरोना बिसथां बेखौ ख्रमा बोखारफिनो सनजिसुना दे। जोंहा बोखारफिनो आरोना जोमावखौबो बोखार ओमफ्राय एस एम माबाखौबो एम ए बि ब्रादारखौ बोखारना होफिननो सना दे सानदि जोंहा ओमफ्राय हेल' होनदों आरोना जोंहा औ सोर सिनायदोंना होनदों सोर सिनायदोंना होनदों सोर दे आं आयु सोर जागोनथाय मिथिथ'लालै आं इउ बर'खौ आरोना ओमफ्राय आदा एन्टिनाव लादों लकेल ब्र' होनदों आयौ औ लादोंमोनथ' ओमफ्राय सनजि नोंसोर बेखार नांगौ क्रमआव थांनानै होनदों हेल' आदसा होमबाथ' आंसो बोखारोब्लाथ' आंनाव नुवाबाथ' मोननाय नङा आङो सोनजि नोंसो बोखारनांगोन खोमा नोंनि हाइटआव दंबा ओमफ्राय आंनाव दंबाथ' आंनाव बोखारनो हागोन आरो ना आं नायनायसै आरोना जिखुनु बोखारनो हागोन ना हाया बोखारनो हायाबा नोंनावहाय कल हरगोन आङो नोंनिहाय कन्टेक्ट हरगोन आरोना आङो लासैनो सोनजिनो ओमफ्राय हेल' होनदों ओमफ्राय एस एम बि फानि थेंकिउ स माच ओमफ्राय हेल' एभ्रिवान होनदों आरोना जोंहा हेल' एभ्रिवान ओमफ्राय जोंहा एस बि सुबुंसो खोमा सुबुंसो खोमा एस बि सि खोमा होनोमबालाय ओमफ्राय मा थुला थुलि जानाय ए दहाय सनजियाहाय हाइद खालामफ्लांदोंना सासेखौ ओंखायनो थुला थुलि जादों आरोना जोमावखौ सोर हाइद खालामदों आंहाय खालामाखै होनदों दहाय गोजौआव थुनाय बादि नुदों आं जेखौबा जिखुनु आरोना ओमफ्राय एम एम बि ब्रादारखौ खालामदों आरोना ओमफ्राय आंनाव नोंनि नाम्बार गैया लै ब्र' औ गैया आरोना ओमफ्राय जोंहा नाम्बारखौ मोनगोन लासैनो फंबाय जोंहा एस एम बड'नाव दंखायो ओमफ्राय नोंनावसो थागोन आंनि मा होनदों नोंनावसो थांगोन हाइटआ आंनाव थाया आदसा औ दे आं बोखारसै ओमफ्राय अनुजोमाव जिगाब गोरानखौ होनदों आयौ जोमाव जिगाब गोरानखौ होनदों ओरैसै ओमफ्राय जों मा होनदों एमावारिया बिउ पिसाला होलायबाय हनै आनहाइट खासो माथो आंना दोंमोन माथो औ आं नायदोंमोन माथो होनदों अ आंहायतसो आरोना ओमफ्राय हेल' हेल' होनदों आरोना ओमफ्राय सुथि जाबायलै खामानिया नै बेबो आंनाव जि थाम्फै हरबाय आरोना बिराद थाम्फै अरदोंलै आंखौ कमेन्ट गैला आरोना कमेन्ट हरलाय दे सनजिखि नोंहा ओमफ्राय बे हाइद खालामनायाव बोखारनो मोनासैबा आयु जा जारला जाबायलै आं बे कमेन्टआ दिलेट जानायसो बियो नङा होनदों बेयो आंनाव औ दहायबो कमेन्टखौलाय नुखादों दिलिट खालामनायालाय ओमफ्राय दा दिलेटखौ गाव खालामखादों ओमफ्राय दा हाइदआहाय नोंनियाव थुनाय जादोंमोन आरोना बे कमेन्ट दिलिट खालामनायाव हाइटखौ मोनफिनासै जानो हागौ जिखुनु ओमफ्राय जोंहा आं सानफ्रोमबो 8थायाव एल बि होयो कन्टिनिउ आदसा औ होखायो आरोना 8था पिएम आव होबाय थाखायो आरोना नुबाय थाखायो आं जिखुनु सोरखौबा साबासोआ होबाय थायो फुङावहाय ओमफ्राय जोंहा सनजि बे कमेन्ट दिलेट जानायसो बियो आंनाव होनदों आरोना औ आं रुमावसो हाबनांसिगोनलै खोमसिबायबो आरोना मालाबानो 1 घन्टा थांबाय आरोना अब्लाबो वाइटसिया आंना बुरजा थायालै मा जायोथाय मिथिला आरोना WTयानो बारा थाया आंना फैलायबाय आरोना बारखोनो बारखोनो फैलायबाय आरोना बियो थाम्फै अरजोब्बाय आंखौ जानो आथिङाव गसंबाय नालाय दिनैहाय थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बरायहरबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फेस्ला स्ट्रिमाव जयेन जाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा नों मानो वाइटि खमथार होनदों औलै आंना मानोथाय वाइथिया खमथार आरोना बिराद खमथार आंना वाइथिया ओमफ्राय जोंहा जोमावनाव आनहाइट जाबाय सोर सोरखौ खालामामोन होनदों जोंहा एम एम बि ब्रादारखौबो खालामदों बेना आइदिजों फैदोंमोन दहाय गोजौआव ओमफ्राय आं थांनोनो आं थुबानो नों थुबानो बेलेग थुनानै हाइद खालामबाबो नोंनावसो थाजोबो रावनावबो थाया आदसा आंबा खालामनो हागोन आरो ना आं नायगोन आरो ना अब्लालाय ओमफ्राय जोंहा आयौ फांखा अनसो फांखा अनबाथाय बिराद जारला जायो ओमफ्राय जोंहा हेल' एभ्रिवान होनदों आरोना हेल' एभ्रिवान बयबो सापर्ट खालामलायदो बयखौबो सापर्ट खालामलाय आं बिराद गोबाव जाबायलै बायहेरायाव थांनानै नै दा सफैदों फांखा होदोंलै जास्रावस्राव खोनायो आंनि माथोखौसो बारा खोनानाय नङा माथो आयु फांखायानो गिदिंनाय
एफा फांखा होयोलै मासथिनि ओमफ्राय नोंसो बोखारनांगौ हायो दिङा क्रमाव आं दा बोखारनोसै आरोना एलबि दोनबा बोखारसै आं गासिखौबो बोखारफिनसै आं बोखारनो हायो माथो नङा होमबा ना ओमफ्राय दा लोगो जालायजोबखाबायना सनजि जोंहा ना बोखारजोबखाबायबा आङो बोखारसै आरोना माखासेखौ दस्रा जायगाजों सिसि केमेरा गोनांजों फैबाय सिसि केमेरायानो गंबा गाहाम दं जायगायावनो ओरैसै सिसि केमेरायानो गंबा गाहाम दं जायगाफ्रावनो ओमफ्राय दा दा आङो एसे सिंगोल जानायलाय बायसै जिरायनोसै आरोना टाइम लानानै लोगो मोननानै जोबोद गोजोन आयौ जाखो माबोरैसो जानांगौ बियो आङो स्टेन फसंदों दे लोगोफोर दासो रुमाव हाबफैदों आं माने बायहेरायावहाय बिराद थान्दाबो गुसुथार आरोना बिराद गुसु जाबोबाय गोजां बोथोरसो नालाय ब्रा बिराद गुसु जायो आरोना माथो खालामबावनो ओमफ्राय उनाव जुथा गानासैना आङो जुथा गानैनि थाखाय बिराद थाम्फै बादों आरोना आथिङावहाय जुथा गानोबा आथिङावहाय बारा बानो हाया आरोना थाम्फैया स' लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिखौबो खुलुमनाय जासिहरबाय बिदिनो अराय सम नोंथांमोनखौ लोगो मोनलांबाय थागोन आरो नोंथांमोननि हेफाजाबै आंबो नोंथांमोनजों समान दावगालांनो हागोन आरो इयुनावबो लोगो मोनलांबाय थागोन आरोना थेंकिउ स माच बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय इसोरनि अननायाव बयबो जाहाथे मोजाङै दावगालांनो हागोन नङा होमबा ओमफ्राय जोंहा मा होनदों आयौ कमेन्टआनो जि बोरै जाखो आदसा नै माबानानै जादों आरो ना ओमफ्राय जोंहा सनजय मा होनदों एमावखौबो जौमावखौबो हाइद खालामाखै आं थेंकिउ सनजि जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय आयौ सोरबा होदोंलाय नै गोजौआव ओमफ्राय जोंहा दे बाय ब्र' होनदों आरोना जोंहा अयन ब्र'आ थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्लास्टआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा बि मोसा मा होनदों सोरहाय खालाम मामोन बेलाय चेनेला रिमभ जासिगोन औ रिमट जायो गावनो हारसिं जालांबावोसो बाराबा हाइद खालामग्रा मानसिना हारसिंबो जालाङो आरो ना लासै लासैनो खालामलायनाङा बोखारफिननांगौ आरो ना आंनाबो चेनेलासो हाइद जाबावगोन मिथिगौ ना आंनाबो गाज्रि जाबावगोनसो बाराबा मिथिबायना बि मोसा जायो आरोना आंथ' बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया आरोना अननानै हाइद खालामलायनाङा बयबो खुलुमबाय सरि बियो आरोना हाइदखौ रावबो दा खालाम हाइद खालामलायनाङा गावजों गाव मिलायनायनि जेबो नङा आरोना मिलायनांगौ गाज्रियानो मोजां सब समान आरोना गाज्रि मोजां थाखानांगौ जिउआव नङा होमबा ना लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायहरबाय नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समाव आंनि फेस्ला समाव इनभाइट जाफैनो हानाय जयेन जाफैनो हानायनि थाखाय साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा बे आब'मोना दसे फैबा जागौमोनलै बाजै बिबारियाबो ओंखारलांबाय फैयासै एस एम बड'आबो गैया होगासिनो नामाथाय ओमफ्राय अके मिमि ओमफ्राय लाइक दन ब्र' औ थेंकिउ स' माच नायनि आं एस एम खौ आयौ बेयावसो दंफैजोबो नामा होगासिनो दङ होगासिनो दं एस एम बड'आ ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइ थेंकिउ नमस्कार जेखाइ खबाइ थेंकिउ थेंकिउ जेखाइ खबाइ थेंकिउ साबायखर थाबाय खुलुमनाय जासिबाय जेखाइ खबाइ थेंकिउ बाजै सना जिउ जोबोद हांख्रायनानै लिंबोबाय आं नोंखौ दहाय बै बाजै एस एम बड'नाव दङ ओमफ्राय नै गल गल जागासिनोसो बाजै एस एम नाव दङ नोङो थेंकिउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय नैबे गोजोन मोनाबिलि समाव जेखाइ खबाइ बाजैनिसिम थेंकिउ स' माच दिङा हेलौ ओरैसै थेंकिउ बाजै खबाइ जोबोद साबायखर थाबाय आंनि बे फेस्ला समाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय दिङा ओरैसै
ओमफ्राय दासो नुदों नोंखौ आयु 2 घन्टा जानोसै दासो नुदों आयौ दासो नुदों जाबाय थैगोनलै 2 घन्टा जानोसै आंनाव बाजै जेखाइ खबाइ गाख्रेबजानानै दैनिफ्राय बोखांजायाखै नोङो हा अब्ला ओमफ्राय जोमावा मिनिफैबाय गाबफैबाय आयै ओमफ्राय आदै एमाव अनलाइन थेंकिउ स माच आयु नै दोनबावबायसो सासेबालाय आंथ' सोरनाया माबामोन होनबा र' माबामोन खोमा बावलायलांबायलां आइदिजोंसो फैदोंमोन नामाथाय नरना फंबायसोमोन नामाथाय मिथियासै आरोना आं थांबाय होननानै सनजि अन थेंकिउ स माच सनजि साबायखर थाबाय सनजि जोबोद गोजोननाय थाबाय आंनि फेस्लाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय सनजि थेंकिउ खुलुमबाय सनजि बसुमतारी ओमफ्राय जेखाइ खबाइ खुलुमबाय जोंहा दानाबा आंहा एलबि टाइम जाबाय आरोना जासिगोनथ' आरोना नोङो ओमफ्राय आधा घन्टाखौनो थानो हानाय नङा माथो नों बिदिबालाय ओमफ्राय जोंहा जेमावा आंनि कमेन्ट मानो फरायाखै दिङा नों होनदों कमेन्टआ दहाय गोजौआवहाय दानजोबदों नोंनिया मिथिबायना कमेन्टआ दानजोबदों जोमाव ब्रादार नोंनियाहाय ओमफ्राय रलाय दे होनदों आदसा थेंकिउ ओमफ्राय आं एसेबां कमेन्ट हरदोंमोन आयु नोंनि कमेन्टखौ नुवाखै हाइद खालामदों होनबायना नोंनि कमेन्टखौ आं नुवाखै सयथिबो नै जेमाव ब्रादार नोंनि कमेन्टखौ आं नुवाखै सरि बियो आरोना नोंनि कमेन्टखौ नुवाखै आं नोंनि कमेन्टखौ मोनसेबो नुवाखै आं मिथिबायना बे हाइद खालामनायाव दं सोरबा हाइद खालामदोंना बे हाइद खालामनायाव नोंनि कमेन्टखौ आं नुवाखै सयथिबो सरि दे सरि नोंनि कमेन्टआ मोनसेबो थायाखै नुवाखै आरो ना आयु ब्रादार बिदिसो जादों अब्ला आयौ हाइद जादों दा हाइद जादों नोंनियाबो आं दहाय नुदों आरो ना ओमफ्राय गाबबायना आयु बोरै बिदि जाखो आयु बिदिसो जादों घटनाया होमबालाय आंनाव दहाय हाइद खालामनाय जादोंना नोंनिखौहाय सोरबा खालामदों आरो ना सनजि बोखारनानै होलै सना दे अ थेंकिउ स माच सनजि गल गल जालायबाय नै आंना माथो थोदस गल गल जाबाय थायोब्रा ओमफ्राय सनजि अन होनदों आंना थेंकिउ स माच सोमाव गाबबाय आरोना आं नायफिनो अब्ला दस्राजों नुयो खोमा नोंनिखौ जोमावनिखौ आयु नुवाथ' आरोना बथु जोंनाव गैया आरोना मोनसेबो कमेन्ट गैया आरोना गोजौआव जोमावनि नै जेखाइ खबाइआ होबाय लागाव जेखाइ खबाइनिया नै गोजौआव फैलायबाय जोंहा जेके नार्जारिनि ओमफ्राय जोंहा मा होनदों आंखौ थाजानो बादों नों ना नों दिङा आंखौसो जावहरबाय दाना आयै ब्रादार नोंसोर गैयाबानो आंहा ओंखाम गैया बोरै बिदि जानांगौ जाखो आंथ' खालामाखैलै दहाय गोजौआव नोंनिया कमेन्टआहाय हाइद जादों आं दहाय नायबाय थाखादों आरोना बोखारनानै हो दे खालामफ्लांनायखौ सरि बोखारनानै हो आरोना आं जा दुखु मोनबायलै ब्रादार आं खालामाखै आरोना आं नोंनिखौ बोखारफिनगोन जिखुनु सोरबा हाइद खालामदों आरोना आयै आं कमेन्टखौ नुवाखैलै नै दासो नुफैदों आरोना बे जोमावजों ओमफ्राय जोंहा एमावा होनदों जेखे मा ओंख्रि जाखो जेखेया एलबि होबाय दासो होदों जानायखौ खिन्थाहरनो हानाय नंला टाइम जाबाय बेना ओमफ्राय जोंहा सोनजिया मा होनदों कमेन्ट हराखै हरखायाखै मोननैल' हरनायनिफ्रायनो इमजिल' हरखादों इमजिखौथ' नुबाय जोंहा ओमफ्राय दुखिया अन थेंकिउ स माच आदा जोबोद गोबाव थानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आदानिसिम ओमफ्राय जोंहा मा होनदों बि मोसाया मा होनदोंथाय सनजि नो खोन्था जोमाव सनजि नि चेनेल रिमुभ जासिगोन आयु रिमुभ खालामनो नाङा दे लोगोफोर हाय बयखौबो रिमुभ खालामनो नाङा बयजोंबो अनलायनांगौ समान गावनि आथिङाव गसंथालायनांगौ आरो ना बयखौबोहाय माने गाज्रि खालामनो नाङा आरो ना स' गासैबो आंनि रिकुइस्ट आरोना बिदि खालामलायनाङा जाहाथे चेनेला थैयोबा नोंथांनि मबाइलाबो सोलिनाय नङा आरो ना आइडिया सोलिनाय नङा आरो नोंथांनि चेनेला इयुनाव दावगानो हानाय नङा आरो ना ओमफ्राय जोंहा अनलाइन आरो थेंकिउ स माच आयु इनभाइट खालामनाय मानसिफ्रा दिनै गैयाब्रा बोरै जालाजोबखो ओरैसै आदै एमाव अनलाइन थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा अ होनदों आरोना औ फेस्ला जा गुसेब नुलायोब्रा
थेंक इउ थेंक इउ थेंक इउ बाजै थुलुनि जिउ ओरैसै बाजै थुलुनि जिउ ओरैसै नमस्ते खुलुमबाय बाजै थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ जोबोद साबायखर थाबाय बाजै ओमफ्राय जोंहा मा होनदों जोमाव बि मोसा निमाहा हो बिदि दा खालाम अननानै प्लिज औ प्लिज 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 दा खालाम आरोना थेंक इउ प्लिज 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 आरोना दा खालाम आरोना ओमफ्राय गाबबाय बिहु फेला आयै जोमाव गाबबाय आरोना सोनजि खालामबाबो जाबाय जेबो नङा आं जेबो मोना एम एम बि नोंनिनि गोसो बायदि खालाम न' टेनसन बिदि नङा लोगोफोर बिदि नङा दै लोगोफोर बिदि नङा समान समान आयै आं बिराद बोरैबा मोनो आरोना आयु बिदि नङा दे लोगोफोर जोंना सोनजि बोरै बिदि जाखो बोरै बिदि जाखो क्या बोल रहा है रे भाई ओमफ्राय जोमाव सनजि बिदि दा बुं गासैजोंबो गोरोबनानै थानो नाजा औ सोलो गोरोबना थानांगौ आरोना बयजोंबो गोरोबनानै थानांगौ जोंमाव आदा थिगानो आरोना बयजोंबो गोरोबना थायाबालाय नङा होमबा थाम्फै अरबायलै आयु आंना गल गल जाबाय दा आयौ मा होनदों फेसबुकाव फैजोबबायलै माबा माबि दा फांखा होबायलै बालनि फांखा दावराव जाबाय आरोना रुमाव थांनायसै मानसिफोर दंना गैया रुमाव थांसै आरोना ओमफ्राय जोंहा 1 घन्टा 30 मिनिट जाबाय आरो ना रुमावबा हिन्दी गानसो संसो दामदों नामा मिथिला आरोना जोंहा रादाय सफैनो हादों अ सार आं दिङाजों फन रायलायनोमोन आंजों फन रायलायनोमोन आंनि नाम्बारजों अ सार आं दिङाजों फन रायलायनोमोन होनदों आयौ नै सैमाया बारखोलायबाय फन रायलायनो नैबे नाम्बारावसो हरनांगोन आरो ना जिअ' नाम्बारावसो अब्ला ओमफ्राय जोंहा रायलायदोंमोन होनदों आतसा बेनो नामा
ओमफ्राय जोंहा मा होनदों अ सार आं दिङाजों फन रायज्लायदोंमोन आदसा अके ओमफ्राय जोंहा हेल' जोमाव सार होनदों ओमफ्राय जोंहा आर आदाया ओमफ्राय जोंहा सनजिया बसुमतारी नोंसिनि जेबोथ' जायाखैना आं एम ए बि ओरैसै ओमफ्राय जोंहा नोंङालै बावदोंमोन गोरिबसो आं आदसा गोरिबसो आं होनदों आदसा दे थेंकिउ स' मास ओमफ्राय जोंहा जे मसेल बिदि दावराव दावसि जाखायो बेफोरखौ गोसोआव लानो नाङा नोंबो चेनेलखौ फेदेरनो नाजा इउटुबाव दावराव दा लाबोसै होनदों दावराव दा लाबोसै औ लाबोनो आरोना ओमफ्राय नाङालै सार आं गोरिबनो होनदों आं गोरिबसो होनदों थेंकिउ स' मास नङालै सार आं गोरिबसो थेंकिउ स' मास रादाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा सनजिया मा होनदों थेंकिउ ओमफ्राय बाजै थुलु थेंकिउ स' माच मा जादों ओरैसै ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनदों आं गोरिबसोलै बावदों नोंखौ बुंफ्लांदों आदसा ओरैसै ओमफ्राय जोंहा जोमाव सार मा ओंख्रि ओरैसै जोंहा आदै एमावा मा होनदों मोसादो लासै स्टेन्डखौ सं दामबायलै रिभिउ दोनांसिगोन आं ओमफ्राय मोसादो होनदों ओमफ्राय नोंनि थाखायनो जोमाव बे दावराव दावसि मुथिबाय आं मा गोरोन्थि मावदों रावनिबो जेबो गोरोन्थि मावाखै आं जोमाव नोंनि गोरोन्थि मावबोदोंबाय होनदों आयौ बिदि नङाब्रा ओमफ्राय जोंहा इउटुबाव बयबो एदावलायोना नों थानो नांगौ इन्टारेस्टनो औ इन्टारेस्ट थानांगौ जोंहा थुलुंनि बाजैया होबाय होद थादो आंहा एलबि होनोसै आंनो रावबो खिन्थाया दे बाजै थुलु होबाय नोंखाया नों होखाबाय थांनोसै आरोना बाजै थुलु होबाय आरोना नोंबो थांनो हाबाय आरोना थांसिगोन ओमफ्राय जोंहा माथो जोमाव सारमोन बायदि जानांगौ इन्टारेस्ट औ माथो बिदिसो ओमफ्राय जोंहा थाब होनो थिननाया बुरो ओरैसै होबाय नै थुलुआ ओमफ्राय दा मा मुद जालायखो नै न'नि फन फैदोंमोन आंनाव ओमफ्राय जोंहा थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा सोरजों बिजि आं थाखाना न'नि फन फैदोंलै सना दे न'नि फन फैदों सना जोंहा फनखौ आंनियाव नायो बैयाव नायो माने एल बि आव नायखोमा फैयो सोरबा सोरबा न'खरनि मानसिफ्रा ओंखायनो फन हरदों आं फन हरगोन होननानै बुंखादोंना सोरबा सोरबा ओमफ्राय नैबाव हरबाय आरोना ओमफ्राय जे मस्ला अके आंनि थाखाय जादोंबा हाइद दे आं गासैनावबो निमाहा बियानै अके आं मा दाय मावदों बेखौनो खोन्था हरदे होनदों आरोना आयु दाय मावाखैलै ओमफ्राय जोंहा सार आं गोरिबजोंसो मोनदों आदसा आं गोरिबजोंसो फन रायलायगौमोन ओमफ्राय जोंहा जोमाव नोंनि थाखायनो आं जेरावबो ओंखारनो हालालै आंनोलाय मानो चेनेल नांबावगौ बिनिखायनो गासैबायदि राजि हगारना होखायो आं मा खालामथों बिदि नङालै सनजि जोंहा माने नों बयखौबो हाइदबो खालामनो हालै सनजि बिदिबो खालामनाङा इन्टारेस्ट सब खुला दोननांगौ रावखौ बाहाय खालामनो हाना गाज्रि मोजां थाखानांगौ आरो ना थेंकिउ सनजि जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों दुखिया अन थेंकिउ स' माच ओमफ्राय आदैमाव सिख्लाफोरजों फन रायलाय न'खरनिसोलाय आदा दुखिया न'खरनिसो आयु आंनाव गैया बे आं उमुखौ लासिगोन आरोना ओरैसै ओमफ्राय देखारना नों आंनि सिगाङाव देखायदोंना आदा दुखिया ओमफ्राय सारनो ओमफ्राय दुखिया ओमफ्राय जोंहा होफ्लांबायलै सार नों आं गोरिबजोंसो रायलायदोंमोन ओरैसै ओमफ्राय जोंहा थाबथालायबायलै दै लोंनांगौ दे जाबाय दाना आंना कपिराट फैसिगोनसो हिन्दी सं दामबाय लोगोफोर दोननोसै जादो दोननोसै आरोना बाय बाय लादो
दै लोंबायलै आं लोगोफोर। सानस'हायै गोसोआ फागोला खालामो आंखौ हरैसै। ओमफ्राय जोंहा रादाया मा होनदों होफ्लांबायलै जादां गोरिबनो जों रायज्लायनो आदसा ओमफ्राय जोंहा नायनो हाला आं मेगना आलौजोबबाय सोरजों रायलाय र' नोङो ओमफ्राय जोंहा सनजि अननानै रावखौबो बिदि दा खालामदे औ नै आदाया माबा होनहरदों दुखिया औ खालामनो नाङाना ओमफ्राय जाबाय दानाबा जोंहा ओमफ्राय सोनजिया मा होनदों नोंसोआ बुङा मानसिफोरनि सिगाङाव आं मा मिथिगौ नोंसिनि फननि खोथाखौलाय एलबि होबाय जोंहा बाबु औ होबाय होदों औ ओरैसै होनदों आरोना अननानै आइदि हरदो सार आदसा आइदिखौ हरबायना हरखांजोब्बाय आइदिखौ ओमफ्राय अन थेंकिउ स मास ओमफ्राय जेमाव आं रावजोंबो फन रायलाया अके सोनजि नों आंखौ जानला मानला दा दाहो ओरैसै अन ओमफ्राय जोंहा अनुआ फैबा जागौमोनब्रा दसे फैनो हागौमोन ओमफ्राय आंखौ गारना हयले सहायनो हालालै हाला दै आयै सना रायलायाखैलै ओमफ्राय जोंहा अ थेंकिउ स मास बाय बाय आदै थेंकिउ स मास गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव जोबजासे थानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय जोंहा रादाय अन थेंकिउ स मास ओमफ्राय लादोलै औ लानोसै आं बे आंहाबो बुंनोखौ आरोना ओमफ्राय जोंहा खोमाया हाला जोगोन दे मबाइल जालालै ओमफ्राय जोंहा मा होनदों कमेन्ट फरायजोब नङाबा होनदों फरायगोन ओमफ्राय रादाय अन थेंकिउ स मास ओमफ्राय दे सार होनदों अके थेंकिउ स मास आब' अके थेंकिउ स मास ओमफ्राय नायगासिनो दं नोंखौ सोरजों बिजि माथो न'नि फंबाय फन हरदोंमोन आंनाव नै आयु वाटसाबासो जाखो दिमाबर' ओमफ्राय आदसा ओरैसै आयु ओरैसै नुबाय नोङो फन फैलायबाय दा जानला मोनलासैलै फनाबो जानला दा हरसांला ओमफ्राय जोंहा न' प्रब्लेम होनदों आरोना न' प्रब्लेम आयु बोरै जालां जोबखो सोरनि नाम्बार फैला जोबखो लागाफ्रा दाउगाफुआ आयु बोरै जाला जोबखो लेरें थेरें फन नाम्बार जोब ओमफ्राय जोंहा नायगासिनो आं नोंखौ सोरजों बिजि र' नोङो र' आंखौ बिदि होनदोंना बैसागुआव थांगासिनो दं आं दे नोंखौ आयौ भिडिअ कल बावसोमोन ओरैसै सोरनि नाम्बार जाखो बेलाय ओरै नांना बे मोनसेया 1 2 3 5 6 जन दङ ओमफ्राय जोंहा साथामल'सै आरो बिवसा थांजोबबाय नामा खमाय लोगोफोर दोनसै आरोना आंबो लादो मानसिफ्रा सं दामबाय आरोना जा सं दामदों आरोना माथो खालामबावनो दे समाव ओइ अनु सना जिउ आंनियाव इनभाइट खालामनो थिननाया गैया थेंकिउ स' माच नैबे गोजोन मोनाबिलि समाव आंनि फिस्लाय समाव सोरनावबा फन हरबायलै लागाव सोरनावबा फन थांबाय आङो माबासो थुदोंमोन आं ओरैनो फन थांदों आरोना ओमफ्राय थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे आंनि इउटुब फेस्लाय स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै नैबे मोनाबिलि सुदेम समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरबाय आसा खालामो नेक्स्ट इयुनावबो जों बिदिनो
अराय सम लोगो मोनलांबाय थागोन आरो जों बिदिनो मदद मोनलांबाय थागोन बयजोंबो सिनायलांबाय थानो हागोन आरो इयुनाव जों दावगालांबाय थानो हागोन। थेंक इउ स' माच आंनि गासै इउटुबार फेमिलिफोरनिसिम आंनि इउटुब फेमिलिफोरनिसिम माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा बिनाय थाबाय। आसा खालामो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा होगोनखौ। बेजों लोगोसे आङो दिनैनि मोनाबिलि समनि फेस्ला स्ट्रिमखौ बे समावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर दे अके बाय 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 लालायदो आरोना। थेंक इउ स' माच जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो। आयै कमेन्ट हरजागौमोन ना साब्रै नायनानै दंमोन आरोना साब्रै दंमोन जिखुनु आंथ' 2 घन्टाखौनो होनो हायासै दिनैनि समाव आरोना। आङो 2 घन्टा होजानो लुबैदोंमोन ओमफ्राय दा माखासे समावहाय मानसिफ्रा बिराद दिस्टार्ब जायो आं रुमाव सफैबाय बेजों लोगोसे सं दामदों। माखासे मानसिफ्रा दै लोगोफोर नैबे गोजोन मोनाबिलि सुदेम समाव बयखौबो बायबाय लानानै दिनैनि फेस्ला स्ट्रिमखौ बे समावनो लाखिनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम नेक्स्ट एलबि आव बयखौबो लोगो मोनलायफिनगोन लोगोफोर बाय बाय थेंक इउ स' माच।